खनसेबाव बयखौबो बरायबाय स' दिनै आंनि सुटि यानिखि डिउटि जोबनानै न'आव फैबाय ओमफ्राय जोबोर हारसिं ओरैबायदि बरिं मोनबाय थ' प्लिज जइन खालामदो बयबो आं मिथिगौ आं एसे लेट जाबाय थेवबो जइन खालामदो प्लिज बड'लेण्डनि गरम खबर हरदो आंबो मिथिनोसै मा जाखो माबोरै दं रायजो राजाफोर बड'लेण्डनि गासैबो माबोरै दङ So welcome back to Rosita Champramari's live video. Please welcome everyone. नोंथांमोनखौ बयखौबो बरायो Rosita Champramariनि live videoआव. So आंनि डिउटि जोबनानै फैबाय ओमफ्राय दिनै आरो गाबोन आरो डिउटि गैया साननैनि थाखाय थ' मा खालामनानै थाबावनो ओंखायनो आङो दायो लाइभ भिडिअखौनो जइन जाबाय सासेबो रावबो जइन जायासै मारै जाखो हाय माथो जइनखौनो जादिया रावबो जइन जायासै मेथाइबो खननो रोङा आङो मेथाइ खननो सानदोंमोन आङो जोंसार बसुमतारी फर्स्ट कमेन्ट वेलकाम जोंसार बसुमतारी हेल' आब' मा खबर आं जोबोर मोजां आगै नोंसोरनि खबरखौ खोन्था माबोरै दङ ना आनन्दा बसुमतारी हाय मा खबर फ्रम बेंगालुर हाय बेंगालुरनि वेदारा मारै दङ काटारनि वेदारथ' रावजोंबो रुजुजाया ओरैबायदि गरमखा ओमफ्राय नोंथांमोननिखौ खोन्थादो मारै दं सोर बहानिफ्राय नायदों प्लिज कमेन्ट खालामनो दाबाव आरो आं दाख्लैबो माखासे इन्टारभिउनि खोथा खोन्थादोंमोन स' बेखौबो सोरबा मिन्थिनो लुबैयोबा सोंहरफिननो हागोन आरो ना जेसेबांखिनि सोङो एसेबांखिनि खोन्थाबाय थागोन ना आनन्द बसुमतारी सिमां बसुमतारी हाय आब' हेलो एभ्रिवान नाइस टु सी यु अल जोंसार बसुमतारी फैगोन र' आब' आच्छा अबेयाव हायाखै बुजियाखै आं अनसुलि बसुमतारी हाय आब' हेलो महिराम बसुमतारी हाय आब' हाय जोंसार बसुमतारी लाभ फ्रम गहपुर हाय गहपुराव आं थांफेराखै नाथाय बिराद थांनो गोसो जादों सिमां बसुमतारी मारै खबर सबर आब' आं जोबोर मोजां आगै खोन्थालाय नोंसोरनि खबरखौ मारै दं जोंसार बसुमतारी गेजेरावनो दं आब' खबरा आच्छा खोथिया फोनो मोन्दों ना मोनाखै माइ गायजेनबाय नामा सोरबा दायो माइ गायनायनि बोथोर जासिगोन ना खोन्थादो माइ गायजेनबाय नामा सोरबा सोरांसा नार्जारी हाय आब' हाय मोगथां ब्रह्म मा ओंख्रि जाखो आब' सना जाथ'वाखै आं दा मोनायावसो जागोन ग्लु बि हाय मा खबर आं मोजां आगैमोन आनन्द बसुमतारी हेलो हारि महान ब्रह्म हाय सिस्टार दिनै बिउटिफुल नुदों थेंक इउ आं दिनै लाइट खाथियाव थादों आंखौ बयबो लाइट खोमसि जायो होनबाय थादों ना दाख्लैनि भिडिअआवहाय लाइभ भिडिअआव ओमफ्राय दिनैहाय आं लाइभ खाथियाव जथाबना थादों किय' ब्रह्म हाय डियर हाय जोंसार बसुमतारी जोंना अरुणाचल बर्डार इटानगर खाथि थांदोसो एसे थान्दासो एसे आयु आंखौ लांगोन ना लाङा आगै जोंसार आं थांनो गोसो थान्दा जायगायाव बिरादनो बिरगोन कचारी हाय दि लाभ इउ फ्रम गसाइगाव लाभ इउ टु लाभ इउ साग्रिट व्लग हाय आब' सना हाय आगै खामान बसुमतारी आं तामिलनाडु दं बिनिफ्रायनो नायदों आं चिरांनि आच्छा आगै दे चिरांनि फार्स्ट कमेन्ट हरखायो ना माने बांसिन फैखायो जेब्लायबो चिरांनिया नेक्स्टआव सोर दङ बिरगो कसारी खाथिया फैनाल' दोनदों आब' अखा गैया नामा माइ गायनो ना दाबो सिमां बसुमतारी अखायानो हाया आब' खोथियाखौनो फोनो मोनाखै जोंनिथिं आब' आच्छा सोरनि डिस्ट्रिक्टआव अखा हायाखै खोन्था जोंनियावबो खोथिया फोनो नागिरदोंमोननो अखा गैयिनि थाखाय फोनो हायाखैनो सोरनि डिस्ट्रिक्टआव अखा हादों सोरनि डिस्ट्रिक्टआव अखा हायाखै खोन्थालाय देलाय बिलिफां नार्जारी हाय आब' हाय निर्जन नार्जारी हाय रुस्तम कुमारी ये रुस्तम कुमारी कौन है मैं तो नहीं जानती जोंसार बसुमतारी जोंनि गहपुराव माइ गायथ'वाखै आब' अखा गैया आयु जेरावबो अखानि आंखाल जाबाय नामा
Isk Madan. Hello, hi Madan Datta. Hi Datta, how are you? दानसोरां बसुमतारी हाय आब' खबरा बोरै दं दा आरो मा ओंख्रि जाखो आरो नों बयफ्रेन्डआ बबेनि बयफ्रेन्डखौ आं खोन्थागोन र' थांबासो खोन्थागोन ना दायो आं बिनिफ्राय मारै खोन्थागोन देलाय ना दङ मोजाङैनो खबरा आंनिया ओमफ्राय बयफ्रेन्डखौ थाबैनो खोन्थागोन र' एल ब्रह्म आं दा बेंगालुरुनिफ्राय दिनै ब्लग ब्लेक ड्रेस जोबोर समायना ब्लेक नङा इयो ग्रेसो होनगोन ना मागोन थेंक इउ आगै सना बेंगलुरुनिफ्राय नायनायनि थाखाय बेंगलुरुआव मा खालामहैनो थांदों आगै खोन्थालाय मा जब मावो बेंगलुरुआवहाय बेंगलुरुनि वेदाराथ' मोजांसो जानांगौ ना आगोलाव आं थानायाव एसे मिथियो बेंगलुरा बांद्राय गाज्रि नङा वेदारा ने जोंसार बसुमतारी फै आब' अरुणाचल जिर'आव बेराय फैनो जोंहा बयबो ब्लगारफ्रा माथो अरुणाचल जिर'आवल' थांगासिनो ना थांगोन र' आं मालाबा ना Fabun Raj, okay. Clarim Terang, hi Terang. Sanjeev Bosumotari, hello Abo, hello. Madan Dota Beauty, how are you? I'm fine, thank you so much. What about you? Chagrid vlog, Abo Sonaja, Somaina Nukayu Nunko from Udalguri. Hi Agay, ang light out Hanaka is gufur nidana, Avang it took for खोमसि जायो होनबाय थादों नालाय दाखालिनि भिडिअआवहाय ओंखायनो जोंसार व्लग मा खबर जारौ नों बहा दं आं रुमाव दं डिउटि खालामनानै फैबाय डिउटि सुटि जेबो गैया गाबोन साननै सुटि आहा ओमफ्राय मा खालामनानै थागोन थाया सुजायाबो आफ्टारनुन डिउटियाव दं सुजा थानायबा टाइम पास जागौमोन दा जेबो गैयाना ओंखायनो आङो बयजोंबो रायलायनोसै होननानै सानबाय स्वर्गियारि बर' हाय आब' हाय लाभ बय हेल' आब' नोंखौ दिनै जोबोर मोजां नुदो नों अबाव दं आब' आइ एम फ्रम उदालगुरि हाय उदालगुरि सानजारि रायलायनो हायो ना हाया उदालगुरिनिया आङो रुम सिङाव दं आगै थेंक इउ स' माच बि ब्रह्म व्लग हाय आब' हाय नायदो एक्सट्रा अफिसियेल हेल' सिस्टार मा खबर नायदो एक्सट्रा अफिसियेल नोंनि नामखौ गोसोआव दं दे आं मोजाङैनो दं आगै मदन दत्ता आइ एम फाइन हाय मदन वेर आर इउ फ्रम मदन आनसुलि बसुमतारी चिरांयावबो खम हादों आब' अखाया खोथिया फोनो हायाखैनोहाय जोंना अखानि थाखायनो आनन्द बसुमतारी बेंगालराव गुदुं गुसु समान औ ना ओमफ्राय गरमबाबो गोलोमदै गवा बेनो मोनसे प्रब्लेम ना बेंगलरावबो बेयावबो बिदिनो गोलोमबाबो गोलोमदै गवा गरमबाबो ओमफ्राय खर' सानाय बायदि मोनजोबो नायदो एक्सट्रा अफिसियेल लाइक डान्स सिस्टार थेंक इउ बिलाइ दैमारि मा खबर आब' सना आं मोजाङैनो दङ आगै सना रोमै बर' हाय आब' मा खबर मोजां आगै खामान बसुमतारी आं तामिलनाडुआव फैनांबाय गावनि आथिङाव गावसो थानो थाखाय आब' बिराद मोजां आगै दानि समावनो नोङो गावनि आथिङाव गाव गसंथानानै थायाब्ला एसे एनै फैसा खामायनानै लाखायाबा उनाव बहुद प्रब्लेम जागोन ना फैसाया मानसिनि लाइफआव माने ओरैबायदि मोनसे बुस्थु माने फैसा नङाबा मानसिया थांनानै थानो हाया आरोना मानसिफ्रा बुङो मानि इज नट एभ्रिथिं नाथाय बे खोथाखौ आं फोथाया दानि जुगाव मानियानो एभ्रिथिं आरो बयनिबो थाखाय मानि इज एभ्रिथिं नाथाय मानसिफ्रा बेखौ एक्सेप्ट खालामनो नागिरा आरोना गनायनो नागिरा फैसायानो गासिबो नंजोबा होननानै बुङो मानसिफ्रा नाथाय दानि जुगाव फैसायानो गासिबो जोब माने फैसानि अनगा मानसिया बोरै थांनानै थायो ना ओंखायनो जा एसे टाइम दं बे टाइमावनो बयबो माने गावनि आथिङाव गाव गसंथानो ट्राइ खालाम माथो आथिं आखाइ दं मेगन गुनु खोमा गोथों खुगा दं देहा दं मावनानै जानो हायो ना माथो बेखौलाय मदन दत्ता आप कहाँ से हो मदन दत्ता मैं इंडिया से हूँ आसाम से हूँ आप कहाँ से है बताइए जोंसार बसुमतारी जिर'आव दान्दासो आब' गुसु जायो जिर'आ खाथि जायो आब' जोंना आच्छा नों थाङाखै नामा माबा मानसिफोर थांसोगारदोंहाय ब्लगारफ्रा ना साग्रिद ब्लग आब'लै आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होनो थोन दे अके स' रायजोफोर आंनि लाइभआव जइन जानाय साफ्रोमबो मानसिफोर साग्रिद व्लगखौबो अननानै साबस्क्राइब खालामना होदो जेरै आंखौ सापर्ट खालामगासिनो बिथांखौबो सापर्ट खालामना होदो ना बर'जों बर' सापर्ट खालामलायलायनांगौ मा कन्टेन्ट लाबोयोबा आगै नोङो मा भिडिअ बानायो बेसे गोबाव जाखो चेनेला खुलिनानै खोन्थादो आरो नों मा कन्टेन्ट लाबोयो बेखौबो खोन्थादो दे सोरांसा नार्जारि जोंनिथिं बिराद अखा हादों कुन्दापुर
निफ्राय नायदो कुन्दापुरा बहाले आगे आं मिन्थिफेरा दिनैसो फार्स्ट टाइम खोनादों कुन्दापुरखौ कुन्दापुरा बिराद अखा हादोंनो मालाय आयु मदन दुत्ता थैंक्स किया तिनिसुकिया अच्छा मदन दुत्ता अखमियाखौबो पारा नायनाय रोमै रोमै बर' मा ओंख्रि जाखो आब' आं ओंखामखौनो सङाखै दाबो मौसुमि नार्जारि हाय सिस्टार दिनै नोंखौ जि साइज नुथारदों नंगौ थेंक इउ आं लाइटआव जिरायथाबनायखाय बिदि नुदों आरो नङाबा एथबां मोजां नङा एथबां माने एसेबो मोजां नङा लाभार बय हे आब' बिदिनो बांसिन दं जोंनियाव अब्लाबो जायगायावल' सानजारि दं आब' दे सानजारि रायलायनो हायो ना माहा हांनायमोन होननायखौ जोंसार बसुमतारी अरुणाचलावनो बेस्ट थानो आब' गुसु थान्दानो औ बिराद बर'फोर दंसै खोमा ना नों अरुणाचलावनो नोंनि एकदम गामिथार नामा जोनोम मोननाय गामिया माथो नों एथ' मोजां बर' रायलायनो हायो ना आनन्द बसुमतारी काटाराव बेसे गोबाव थाबावगोन नों सिस्टार लाइफ टाइम थानो सान्दों आं लाइफ टाइम थानो सान्दों नङाबा बेलेग कान्ट्रियाव थांनो सान्दों ओरै UK US बेफोरावहाय चान्स मोनबा थांगोन आरो ना बयबो थांगासिनो UK US फोरावहाय बेनिफ्राय भिजाया एसे थाब सहसै मोनो ओमफ्राय होजों जोंनि इण्डियानिफ्राय UK फोरावहाय US फोराव थांनोहाय एसे खस्थ' आरोना भिजा नांनो नागिरा ओमफ्राय बेनिफ्राय एसे थाब नाङो आरो ओंखायनो चान्स मोनबा थांगोन एसे बोसोरनै बोसोरथामसो थाबावनि काटाराव ओमफ्राय बेनि उनावहाय बेलेग कान्ट्रि ट्राइ खालामगोन आरो ना आनन्द बसुमतारी खाथिराम बर' मा ओंख्रि सिस्टार मोजां ना औ जोबोर मोजां ओंख्रि संथ'वाखैलै आगै दाबो इस्कमादान हेल' डियर हाउ आर यु वेरिं कलार जस्ट as dress yeah it's a collar it's a one kind of dress techno kyater I love from Assam love सिंगल बय हाय आब' मा खबर आं मोजां आगै ना मालाय मानो बिदि सिंगल बय लाखो आगै जोंसार बसुमतारी रोंबा मबाइलजोंनो फैसा खामायनो हायो आब' 1 monthआव 50 to 60K मा खालामनानै आगै जोंसार मबाइलाव मा खालामनानै फैसा खामायनो हायो खोन्थालाय आंबो ट्राइ खालामनि मदन दुत्ता आसाम ही हूँ मैं भी आसाम तिनसुकिया वही तो मैं कह रही हूँ आपको आसामीज आते हैं कि नहीं मदन दुत्ता মই অসমীয়া হয় জানো তুমি অসমীয়া নহয় মই গম পাইছোঁ কিন্তু অসমীয়া ক'ব পাৰিব লাগে ন তিনিচুকীয়া বুলি ক'লে মই মানে অসমীয়া ক'ব পাৰা বুলি ভাবিছোঁ আৰু नायदो एक्सट्रा अफिसियेल सिस्टार नों थानायाव अखा हायाखै नामा अखा गैया जि दिनखालि अखा हागोन ओइ दिनखालि आं भिडिअ बानायगोन अखाया दा बिराद गोबाव जाबाय आं एसे माने बानपानि बायदि जालायदोंमोन ना एसे गोबावसै सेप्टेम्बर अक्ट'बरसोआवमोन नामा बिराद गिदिर अखा हानाया काटाराव बिदिनखालि आं भिडिअ बानायना हगारदोंमोन बेनिफ्रायनो गैया अखाया दुलाल बर' काटाराव माबायदि आब' बोथोरा ओरैबायदि गरम हे भगवान आं दिनै मोनसे भिडिअ हगारनो नागिरदोंमोन ओरैबायदि गरम माने दाखालि जों बाहेरायाव थांदों थानो हाया खर' सुखावनाय बायदि साजोबो माने बार दुंब्रुद बारजों ओमफ्राय गोलोमदैबो एसेबो गवा आरोना बार बारबाबो मारै मोनसे खोन्थानांगौथाय मारै मोनसे फिलिंस जायो माने हां थोनो माने हां मोननि बायदि बेबायदि गरम आरोना बेयावहाय गोलैलाबायगोन सोरबा मानसिफ्रा गरमजों बिदियावहाय ना जोंबो दसेनो थानो हायैनि थाब फैफिनो ओमफ्राय दसेनो एसियाव हाबो गारियाव हाबबाथाय एसि मोनो नालाय दखानफ्राव वाशरुमफ्रावबो एसि थाजोबो नालाय बेफोराव हाबनानै थायो दसे जों माइकेल किं हाय माइकेल किं सुवाली हा কি হ'ল ল'ৰা मिनी रेसिपी mahal please support me yes how do I support you please tell me नायदि एक्सट्रा अफिसियेल सिस्टार नों मोनबैसे भाषा रोङो मोनबैसे भाषा रोङो आं सिगांहाय 7था भाषा रोङोमोन दायो बांद्राय हाख'वा आङो एसे बावबाय माने बांद्राय हाया जाबायना बुंनोहाय थेवबो आङो
साद्रिखौ बावाखै बागानिया हिन्दी इंलिश बर' ओमफ्राय आसामिस इसोर मोनबाखौहाय एसे मोजांसिन हायो ओमफ्राय माखासेखौ एसे बावलांबाय आङो सिगांहाय कानाडाबो रोंबायमोन कर्नाटकानि भाषा ओमफ्रायो बेंगलि रोङोमोन बिराद हायोमोन बेंगलिखौ ओमफ्राय एसे सान्तालिबो हायोमोन आङो आगोलाव ओमफ्रायो बेनि उनाव मा गार' ओमफ्राय बावजोब्बाय दायो इसोरखौ आङो जास्ट दायो आं मोनबाखौ कन्टिनिउ खालामो आरो बे मोनबा भाषाखौ आदिबासिखौबो रायलायाखै साद्रिखौबो थेवबो माने बावा आरो बे एकदम इजि नालाय बे भाषाया ओंखायनो बेखौ बावाखै টেকনো কেটাৰ হা বা তোমাৰ নামটো কি আৰু কি কৰি আছা মই বহি আছোঁ আকৌ তোমাৰ লগত কথা পাতি আছোঁ মোৰ নামটো ৰচিতা মোৰ ভ্লগৰতে চালে গম পাবা তুমি নতুনকৈ আহিছা নেকি টেকনো वेलकाम हा मोगथां बसुमतारी मा ओंख्रि मेदाम आं ओंखाम संथ'वाखै मदन दत्ता तुमार नाम कि नो मोर नाम रसिता जोंसार बसुमतारी आसामावनो बेस्ट आब' आंनि थाखाय बबेया आगै गरम बोथोरा वेदारखौ होनदों ना माखौ होनदों नोङो आनन्द बसुमतारी इन्डिग' फ्लाइट बेकल'डारनि सेलारि 17,000 ल' सिस्टार एयारपर्ट सार्भिस एजेन्ट औ जेबो नङाना 17,000 बाबो गासिबो कास्टमार सार्भिसबाबो गासिबो 17,000 बिदिल' मोनो स्टार्टिंआव थ' बिनि उनाव मालाबा ब'नास मोनो मालाबा अभार टाइम मोनो बेफोरखौबोथ' काउन्ट खालामनांगोन ना आगै 17 नों खनसेनो जुदि नोङो आंनो 1 लाख 2 लाखनि सेलारि नांगौ होनबा मालाबाबो मोननाय नङा ओरैनो बेकार गोदोना थागोन नोंनि बैसोबो थांग'गोन एयारलाइननि बैसो लिमिट थायोना बे बैसो बारग'बाथाय हाबनो हाया उनावहाय एयारलाइनाव स' बे एयारलाइनाव हाबसान्दियावहाय बेखिनि बैसोनि गेजेरावनो हाबगौनानै लाखा बिनि उनाव नोङो बेलेग एयारलाइनाव बारस्लायनो हागोन बेलेगाव ट्राइ खालामनो हागोन ना बे सेलारिखौ सानबाय थाबा मालाबाबो साक्सेस जानाय नङा आगै फार्स्टआवहाय आं सिगांनिफ्रायनो बुंबाय थायो फार्स्ट अफ अल एक्सपिरियेन्स इज भेरि इम्परटेन्ट नोंहा जुदि एक्सपिरियेन्स गैयाबा नोङो मालाबाबो नोङो माने मा होनो नोङो गुबुनाव बारस्लायनोबो साहस हानाय नङा गुबुनाव बारस्लायबाबो नोङो सेलारिबो नोङो बोरै बुंनो ना गावनो जुदि खामानि गैयाबा खामानिखौ रोङाबा मारै होनगोन नोंलाय आं इसेबांखिनि सेलारि लुबैदों बिदि होननानै बोरै होनगोन नोंलाय इन्टारभिउफ्रावहाय मालाबा सोङोना वाट इज योर सेलारि एक्सपेक्टेसन होननानै सोङो नों बेसेबांखिनि सेलारिखौ हास्थायो बेफोरबायदिखौ सोङो मालाबा इसोर इन्टारभिउआवहाय थ' नोंनो जुदि एक्सपिरियेन्स गैयाबा नों मारै होनगोन आरो ना एक्सपिरियेन्स थाबासो आं बेखिनि खामानिखौ रोंगौ आङो डिजार्भ खालामो दे बेखिनि सेलारि मोननो थाखाय होननानै ओंखायनो सेलारिखौ साननाङा थां एयारलाइननि जबा मोजांसोना हाबहै उनावहाय मालाबा ब'नास मोनो दिवाली सिवालिफ्राव ब'नास मोनो बेयावबो काटारावबो ईदआव ब'नास मोनो ओमफ्राय इन्डियाआवथ' दिवालीनियावनो मोनो बांसिन कम्पानियावहाय ब'नासफोरखौहाय ओंखायनो हाबहै थां चान्स मोनबाथाय हाबनांगौ 17,000 10,000ल' होननानै साननाङा नों मिथिगौ आं खै हाजारनिफ्राय जब स्टार्ट खालामदो आंनि फार्स्ट जबथ' नङामोन इयो ओरैनो आं जास्ट स्कुलावहाय हेल्प खालामोमोन 2,500ल'मोन आंनि सेलारि मिथिबाय 2,500आव थानाय जानाय फ्रि मोनोमोन थेवबो आं मालाबाबो सानाखै आंनि सेलारि एथ' खम होननानै आं मालाबाबो सानाखै ओरैनो बेकार थास्लायलाय बेबोथ' ओरैनो फैदोंना आखायाव फैसाया इदि होननानै सानोमोन आरोना आं अके ओंखायनो जेबो सिन्था खालामनाङा बिदिनो आं सिगांबो खोन्थादों 17,000-16,000 बिदिनिफ्रायनो सुरु जायो सेलारिया होननानै सिंगोल बय माथो खालामनोलै आब' सिंगोल नालाय सिंगोल नेम लाबायलै अके दे आगै दे मदन दत्ता अসমীয়া ক'ব পাৰোঁ আচ্ছা থেংক ইউ ক'ব পাৰা যদি ত্ৰিপুৰা ব্লগ হাই ত্ৰিপুৰা হেল্ল' ত্ৰিপুৰা सोरांसा नार्जारी बेंगालुरु हाय बेंगालुरु दीपक ब्रह्म सिस्टार नोंना बिएबा बर'ना बर'ब्रा आगैमोन बर' मानो आंखौ हारसा लागोन होननानै सानो नोंसोर खोन्थालाय बयबो गुबुन हादराव थाग्राफ्रा हारसा लाजोबो बे नङाना नोंनि गोसोआल' थिग जानांगौ ना सीरीज ब्राउन हेलो कहाँ से हो आप मैं इंडिया से हूँ आसाम से बिलोंग्स करती हूँ मदन दोता लाइक दिलू डे लवली थैंक यू सो मच मदन दोता ग्रेडर मोमन we are young I didn't get you please can you come again रोमै बर' आब' माबाफोर मावो नामा आब'आ माबाफोर मावो नामा औ आं एयारलाइनाव जब मावगासिनो आगैलै ना बासिर लाइक
Okay, 10. Thank you. Basir, subscribe, sister. Thank you. Shares, good evening. I am supporting, sister. Thank you so much. Mr. Zabarbor TV. To me, Dunia. Thank you so much. Basir, where are you from? I'm from India also, Assam. Basir, West Bengal, Kolkata. Hi, Kolkata में बहुत जल्द आऊँगी कलकत्ता पे. Any vlog? Hello, Manoj Boro. Hi, Abo Marek. खबर आं मोजाङैनो आगै. Greater Momun. I didn't get you, Momun. Please come again. आगैमोन बड'लेण्डआव मा दावराव जागासिनो? आं बांद्राय मिथियाखै फेसबुक पेजाव एसे नुलाबायदों ओमफ्राय आं खोनासंनोबो टाइम मोनाखै आरो ना मा मानिबा दावराव जागासिनो ना उत्पल रामसियारि हेलो हाय डिएम ब्लग बबेनि नोंलाय आब' आं चिरां डिस्ट्रिक्टनि आगै नों गोदान नामा ओंखायनो मिथिया ना उत्पल रामसियारि माब्रै दं आं मोजाङैनो दङ जोबोर मोजां मदन दत्ता रसिता बर'ने কি হয় কি মোৰ সাৰনেমটো নহয় ৰচিতা চম্প্ৰামাৰী ক'ব পাৰিলে কোৱাচোন মোৰ সাৰনেমটো চম্প্ৰামাৰী उदाय देव बसुमतारी हाबा जाबाय नामा नों हो जागोन र' बहुद थाबैनो सिन्था खालामनो ना ग्रेटार मोमेन्ट we are I didn't get you can you write fully momun I didn't understand Madam Dota তুমি কি কৰা মই জব কৰি আছো হাজিৰা সজিৰা কৰি আছো আৰু ইয়াতে কাটাৰত নহলে কোনে খুৱাব ন মোক কোৱাচোন Series Brown. I am from Tripura. Hi, Brown. Tripura. I'm from Assam. Naidi extra official sister Noni family primary dong khobor. Layakhै नामा लादों दहाय रायलायदों बाबाजों खोथिया फोनो हायाखैनो अखानि थाखायनो ना दाबोनो अखा नेगासिनो खोथिया फोनो थाखाय Thank you आगै नायदो extra official सोंनायनि थाखाय Live with SA Hi Sonu Kumar You Chinese No I'm not Chinese I'm Indian girl and I'm Bodo girl Bodo food Hi abo Hi B Senzi Hi Bodo food मा खालामदों आब' आं जिरायनानै रायलायगासिनो गावसोरजोंनो उदय देव बसुमतारी हाय बाक्सानि मा खबर आं मोजाङैनो आगै नों माबोरै खबरा अखा हादों नामा बाक्सायाव खोन्थालाय मदन दत्ता তোমাৰ ঘৰ ক'তনো মোৰ ঘৰটো চিৰাং ডিষ্ট্ৰিক্টত মদন দত্তা খবৰ কোৱাচোন তোমালোকৰ কি হৈ আছে বতৰটো গৰম নে কি বৰষুণ ৰ'দে পৰিলে নে কি হ'ল একো গমেই নাপালো ইয়াতে থাকি মই বহু about Bodo celebrities hello আবু मा खबर आं मोजां आगै नों माबोरै दङ बिग्राय गयारि हाय Oh my god ओंखाम जाबाय नामा आब'नो बिग्राय गयारिनि गाहायाव लिरनाया आं मिथिला नोंनि नामा मा लिरनाय जाखो आगै दे ओंखाम जाथ'वाखै फैलाव फेमिलि ब्लग हाय रसिता मा खबर मोजां ना जोबोर मोजां आगै थेंक इउ बि सेनजि सुनिल सुबुरुन सार मोननि दावराव जागासिनो सुबुरुना सोरबायदिखौ होनो आं सिनायानो दासिमबो आगै सोरबायदियालाय बिग्राय बसुमतारी फैलायबाय आब' आंहाबो वेलकाम आगै वेलकाम नोंसोरखौ फैनो होननानैनो आङो नेगासिनो लाइभआव ना फैया थाबाय आब' फैनायाव मदन दुता तुम्ही सिंगल ऑफ कोर्स सीरीज ब्राउन खाना हो गया आपका नहीं हुआ मैं बनाया नहीं पा रही हूँ अभी तक खाना होली मोली बोटो मा भाइराल नोंबो भाइराल जानो लुबैदों नामा मानो आंनाव आखाइ आथिं गैया सानदों नोङो मावना जानो थाखाय मानो भाइराल जालाबायनांगौ जाखो Sandeep Kumar Patel hi how are you I'm very fine Patel ji thank you so much for asking me Sandeep Kumar Patel like done thank you Christy Brown Tripura Agartala में बहुत बारिश है Oh my God मुझे बारिश चाहिए था यहाँ भी बारिश की बहुत मतलब क्या कहूँ मैं बारिश के बहुत इंतज़ार हो रहा है यहाँ पे पर आ ही नहीं रहा बारिश ऐसे भी बहुत कम आते हैं यहाँ पे फिर भी मतलब हम वेट कर रहे थे बारिश के लिए पर नहीं आ रहा बिनय बसुमतारी अखा हादो अबे जायगायाव अखा हादो आगै मा जायगायाव सन्दीप कुमार पाटेल व्हाट आर यू व्हाट आई एम व्हाट यू वान्ट टू आस्क यू कैन आस्क मी फुल्ली दीपक ब्रह्म बांसिन बर'खौ गारनानै दस्राजों हाबा जायोना ओंखायनो सोंनाय जादो सिस्टार आच्छा
हाबा जानोबा बेयाव अवेलेबल हारसा हौवा लानोबा माबायदि नांगौ नोंनोलाय मालयाली नांगौ ना तामिलियान नांगौ ना फिलिपिनो नांगौ ना जापानिस ना थाइलेण्डनि मानसि सब दंजोबो नाथाय मानो लानो ना आंनि मानसि नामा इसोरो थ' सोरबा बायदिफ्रा लायो ओमफ्राय सोरबा बायदिखौबो माने सन्देह खालामजायो आरोना क्या करूं होनदो मदन दुता इमान दीघल ক'ব পাৰিম তুমি লগত থাকিলে কি ইমান দীঘল ক'ব পাৰিম তুমি লগত থাকিলে কি দীঘল ক'ব পাৰিবা उदायदेव बसुमतारी अखा हाबाय दं आब' बबे जायगायाव अखा हाबाय दंलै आगै इस्कमादान इट्स पार्ट अफ टय wearing by series person for mn ha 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 okay Chrissy Brown लाइक एंड सब्सक्राइब कर दिया मैम थैंक यू सो मच मैं आप लोग से यही उम्मीद कर रही थी थैंक यू सो मच एंड लव यू क्रिसि ब्राउन थैंक यू हलि मलि बड' नों बर' मानसिखौनो सिनाया हा बर' मानसिखौनो सिनाया बर' साबैसे मानसिखौ सिनायनोलै बर' होनबा गासैबो बर'खौनो सिनायजोबनांगौ बेथ' नङाना अबाउट बड' सेलिब्रिटिस मोजाङानो आब' अके थैंक यू मदन दत्ता आहि जुआ कम नहय कि फुंबिलि बसुमतारी माब्रै दं मादाम आं मोजाङै दं आगै फैलाव फेमिलि व्लग ओंखाम जाखांबाय नामा जाथ'वाखैलै आगैमोन सोर सोर जब मावगासिनो खोन्थालाय दे गासिबो न'आवनो दंजोबो ना बांसिन सोरबा सासे सानैल' बाक्सा सोरबा सासे सानैल' माबायाव बेंगालराव बहाबा केरेलायाव बहाबा जब मावनानै दं माखासे गासिबो न'आवनो दंजोबो फरायगासिनो ना मा खालामगासिनो आगैमोन खोन्थालायदो दे एसे बड' फुड आब' आंनि नेमखौ होनलाय कान्दुरि होनना जोसाहैनो प्लिज हा कान्दुरि नोंनि नामा कान्दुरि एस मुसाहारि ब्लग हेल' आब' हाय नायदो एक्सट्रा अफिसियेल सिस्टार सोरबा हलि मलि बड' नेमनि गाज्रि कमेन्ट्स खालामदों नों आं ब्लग खालामबाय सिस्टार अके आगै थैंक यू DN16 ब्लग जोंदाव नार्जारिखौ लादो आब' नोंखौ जोबोर मोजां मोनो बे सोर जोंदाव नार्जारि आगैलै साबैसे मानसिखौ सिनायबावगोन आं सोर जाखो जोंदाव नार्जारिया जेनी व्लग हेलो आबो इवनिंग गुड इवनिंग क्रिस्टी ब्राउन मैं आसाम आए है एक बार मेरा फ्रेंड भी वॉइस ब्लॉग के घर में अच्छा आप भी वॉइस के फ्रेंड हो थैंक यू सो मच फॉर विजिटिंग आसाम दिनय बसुमतारी कचुगांव अच्छा कचुगांवनिफ्राय नायदों आरो ना इसके मदन काश आप सिंगल होती तो मैं मैरिज कर लेता थैंक यू बी सेनजी सालुन नम्बर 1 नियाव आबो सावलुन नम्बर 1 नियाव आबो अच्छा आं अनिलखौल' सिनायो ओमफ्राय बे माखासेफोरखौ आं सिनाया मा नाम बेखौ सानि व्लग बा मालाय आब'खौ साफा नुथारदों थेंक इउ आं डिउटिनिफ्राय फैदों नालाय ओंखायनो ना आगै उदयदेव बसुमतारी भुटान थाथ'आव अखा हाबाय दं आच्छा भुटान खाथियाव अखा हाबाय दं दे पावरुल बसुमतारी अबाव दं दा मादै आङो रुम सिङाव दं आगै रास्तुन नार्जारि दख'ना गानना लाइभ फैबानो जायो बिनानाव सुजाया दिनै गैया नामा सुजाया डिउटियावसो दंहैयो दख'नायानो आंना एसेल'खा बेखौ सानफ्रोमबो गानबाय थाबा फुराना जाजोबगासिनो अनो आं एथ'बां फुराना जागासिनो नांगौ ना बेखौ नांगौ समावहाय आं मोननाय नङा नागिरबाबो बहुद फुराना जाबाय जोंनिया आरो मेसिनजों सुयो नालाय ओमफ्राय कालार ओंखारसोगारो बिराद अननो ओंखारो आङो कालार ओंखारबाथाय दख'नाया बोरायसिगोन आरो ना गानबाय थाबा आङो सुकुमार आब' सना नाव बहानि आं चिरां डिस्ट्रिक्टनि आगै माख्रा खेंख्रा ओइ डार्लिं नों बहानि आं चिरां डिस्ट्रिक्टनि जेनि व्लग
आं केरेलासो दं आब' जब मावना आयो मोजां दे आगै मोजाङै माव जब मावो होनबाथाय आं मोजां खोनायो आरोना ओरैनो बेकार थानो नाङा जोंनि मानसिफ्रा बिराद बेकार थानो नागिरो ओंखायनो प्लिज जब माव ना ओरैनो बेकार थानाङा ओंखायनो अके आगैमोन ब्रकेन हार्ट एजि बड'लेण्डआव आं अनिलनि गरम खबर आगै मा जायोलै जोंनि बर'फोरनि गेजेराव भाइराल होनबाथाय इउटुबफोरानो फेसबुकफ्रानो गावस्राजोबखायो ओमफ्राय माने मा होनो शेयार खालामनानै ना ओरैबायदि दावराव जोंनि बर' मानसिफ्रा ओरैबायदि इन्ट्रेस्ट मोनो आरोना भाइराल होनबाथाय मदन दुता तिनसुकिया कल'नि 30 TMP वाव हलि मलि बड' नोंनि टाइटेलखौ सोलायदो मानो आगै टाइटेल चम्प्रामारिया मा गाज्रि जाखो मानो सोलायनांगौ दे क्रिस्टि ब्राउन आप भी कहाँ रहती हो मैं इंडिया में नहीं रहती क्रिस्टि ब्राउन इसमदान आप परसों सुबह ज्वाइन बैक करना मिस्टर संदीप कुमार was asking you are you angle from moon who is that Mr. Sandeep Kumar and thank you so much for asking me फैलाव family vlog चिरां बासुगावयाव हादों अखा आयु मोजां ना अखा हाबाथाय ओमफ्राय जोंनि आसामाव अखा हाबाथाय सिरि सिरि हायाना अखाया गुंग्रुं गांग्रां जाजोबो बेखायनो गिथावथावना जायो आरोना अन्थाइ गोलैनाय मानाय इदि जानायखायनो बिथराय बसुमतारी मानि थाखाय लाइभआव सिस्टार दिनै आं फैयो मालाबा बरिं जाबाथाय ओरैनो रायलायनो खबर सबर लानो सोर बहानिफ्राय आंखौ सापर्ट खालामो सोर नायो आंनि भिडिअखौ ओरैनो रायलायनो थाखाय फैयो ओरैनो बेसे हारसिं थानो ना मानसिया रुम सिङावहाय जोबथे जानाय बायदि बाहेरायाव ओंखारनो हाया गरम सुजायाबो डिउटियाव दंहैयो पारुबो एक्सट्रा थायो ओमफ्राय फ्लाटमेट दङ मुम्बाइनि मानसियानो बांद्राय मा होनांगौ इदिखौ माने जेब्लायबो न' सिङावनो हाबसोनानै थाबाय थायो मालाबाबो रायलाया सिरि थाबाय थायो गावनि आन्था खामानि मावबाय संबाय जाबाय उन्दुबाय बेखिनिल' ओमफ्राय आंथ' बिदि हारसिं थाबाय थाग्रा मानसि नङा ना सिरि थाबाय थाग्रा मानसि नङा बयजोंबो रायलायो आङो ओमफ्राय इदि रायलायलाबाया ओमफ्राय हारसिं मा खालामनानै थानो ओंखायनो आङो बड'लेण्डनि मानसिफोरजोंनो बर'फोरजोंनो आसामनि मानसिफोरजोंनो रायलायनोसै होननानै आंनो लोगोखौनो नाङा एक्चुअलि जे आं हारसिं मोनबाथाय आं लाइभ भिडिअ फैयो स' नोंथांमोनजोंनो आं रायलायनानै बिराद मोजां मोनो आरोना खाथियाव थानाय बायदि मोनो माने आलन फिल जाया आरोना हारसिं फिल जाया बिथराय बसुमतारी मानि थाखाय लाइभ फैदोंमोन बिदिनो फैलाबायो आगै सोमखोर बर' I am joining it thank you for joining रुक्मा आसाम लाइक डान्स सिस्टार थेंक इउ हलि मलि बड' सोर आंखौ हेड खालामदों मिन्थियागै संदीप कुमार पटेल हाय हाउ आर यू आई एम वेरी फाइन पटेल जी थैंक यू सो मच संदीप कुमार पटेल कहाँ से है मैं आसाम चिरां डिस्ट्रिक्ट से हूँ मैं बोडोलैंड से हूँ हरपाल सिंह ग्लाब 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 सोरां मुसाहारि जाखांबाय नामा आब' ओंखामखौनो सङाखै रुगा मिक्स टिभि हाय हेल' दिदि हाय आगै माख्रा खेंख्रा नों मा जब खालामो आं एयारलाइनाव मावो आगै काटा एयारलाइनाव बि सेनजि आब' आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो होलाय आब' अके रायजोफोर प्लिज बि सेनजि आगैनि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होदो आंखौ जेरै सापर्ट खालामदों बिथांखौबो सापर्ट खालामना होदो ना दिरहा ब्रह्म आंबो न'आवनो दंसाबो दे आगै दे फरायनाय जोब्बाय नामा पारुल बसुमतारी मादै नोंबो ख्रिस्टियान नामा मादै औ आगै हलि मलि बड' नों आंनि हिन्जावखौ आंनि हाजुवारिखौ सोलायदो लादो नोंनि हाजुवारिखौ सोलायदो खान लादो मा बुंदों आं बुजियाखै नों नोंनि हाजुवारिखौ सोलायदो खान लादो खान आच्छा खान सारनेम लानांगौ टाइटेल मा जाहोनाव जेनेबा खोन्थानो हागोन ना हलि मलि वाइ खोन्थालाय हलि मलि मानो सोलायनांगौ आं टाइटेलखौ मदन दुता रसिता चम्प्रामारि दीघल কৈছো बहुत दीघल पर
ইয়াৰ বেলেগ কাণ্ট্ৰিৰ মানুহবিলাকে ইমান ধুনীয়াকৈ মাতিব পাৰি চম্প্ৰামাৰী বুলি, আৰু আপোনালোকে অসমৰ মানুহ নিজৰ ঠাইৰ মানুহ মোৰ চাৰনেম মাতিব নোৱাৰা হৈছে। মাদান দুটা তুমি বহুত ধুনীয়া, থেংক ইউ ছ' মাছ। উদয়দেৱ बसुमतारी नोंना मा जब्रा आब'? आंनि जबा एयारलाइनाव रा आगै। क्रिस ब्राउन आप हिंदू है या क्रिश्चियन? मैं ही क्रिश्चियन हूँ। ब्रोकन हार्ट आरजे एजे आं लाजियोसो आगै। माखौबा लाजिखो? बिग्राय बसुमतारी जाखांबाय नामा आब'? सना जाथ'वाखै आगै आं। अनन्ता बसुमतारी जनतानिसो नामा नों आब'? मारै सिनायखो? माख्रा खेंख्रा हायोबा नाम्बार शेयार खालामब्रा, आंबो जब खालामनो लोगो नागिरना मोनाखै। आंनि नाम्बाराव कल फैया, आं मा होननानै आंनि नाम्बारखौ शेयार खालामनो देलाय? कल फैयाना जोंनि नाम्बारावहाय। जेनि ब्लग आब'नि डिउटिनि ड्रेसा माबायदि? डिउटिनि ड्रेस आङो एक्सुवेलि जोङो केबिन क्रुफोराल' इउनिफर्म गाननानैहाय भिडिअ सिडिअ बानायनो हायो। नाथाय आं मालाबा फेसबुकाव हगारो, फेसबुकाव हगारनायबो दङ। सार्च खालामनानै काटार एयारलाइननि इउनिफर्म होमबानो ओंखारखागोन आरो ना गुगोलावहाय। थ' बिदिनो आरो इउनिफर्मालाय, ओमफ्राय जोङो माने गावखौहाय बांद्राय माने पाब्लिस खालामा आरोना जों काटार एयारलाइनाव मावो होननानैहाय। बे जोंनि मोनसे काटार एयारलाइननि रुल्स आरो ओंखायनो। ओमफ्राय जोङो ससियेल मिडियायावहाय फट'फोरखौ हगारलाबाया, इउटुब बानायलाबाया। केबिन क्रुफ्रा बानायनो हायो बिकज अफ जोंनि माखासे सेफटिनि रिजननि थाखाय आरो ना। स' आंनि इउटुबावबो दङ मोनसे शर्ट भिडिअ गुसुंनो, बेयावबो आङो फुल इउनिफर्म गाननानै हगारनाय दङ आरो। जेनि ब्लग आब'नि ड्रेस डिउटिनि माबायदि? बे आंनि शर्ट भिडिअआवनो दङ आरो आं मालाबा फेसबुकाव हगारो, स्टेटास होबाय थायो मालाबा आं। सोरां नार्जारि आब' गावदां माबोरै खबर सबर? मोजां आगै, मोजां। गावदां होननायखाय आङो बैखौसो गोसोखांलाय लांबाय, गावदां सेंग्राना सिख्ला? सानजि बसुमतारी हेल' आया, हेल'। लक्ष्मी ब्रह्म गुड इभिनिं सिस्टार, गुड इभिनिं। মাদান দুটা তোমাক আসাম আহিব কৈছো মই, কোৱাটো? মই আহিছিলোঁ বিহুত আহিয়ে গ'লোঁ মই আকৌ। আনিনা চাংমা हेलो सिस्टर, हाय सांमा, माय खबर माय दागिङा? रोमै बर' आब' माला फैगोन न'आव? आङो निउ इयारावसो थांसै आगै। प्रमद नार्जारि हेल' लाइक दान, थेंक इउ। सन्जिब बसुमतारी हेल' सिस्टार, हाय। हलि मलि बड' आं थैनोसो खम्फामारि नङा, आं थैनोसै खम्फामारिनो। DN16 ब्लग माला फैफिनगोन आब' बड'लेण्डआव? आङो बड'लेण्डआव माबायावसो थांगोन, मा होनो, निउ इयारावसो थांगोन आगै आं। JB प्रडाक्शन नाम्बाराव जब मावनो नामा आब'? मायाव? मुम्बाइआव जब मावा आगै आङो बेयावनो मावबाय थाथ'गोन एयारलाइनावनो ना, ओंखायनो थांथ'वा आङो जेरावबो। Ismadan, it's my bad luck. I also get late to get a girl for myself because of business life. No friends. For me also same here. মাদান দুটা তোমাৰ কাটাৰ কিমান দিন হ'ল যোৱা? 2 বছৰ হৈছে মোৰ। रास्तुन नार्जारि दिनैजों खेबनै लाइभ लोगो मोनबाय बिनानाव नोंजों आङो। अके, वेलकाम वान्स एगेन, वेलकाम। रहाय आखाइया मावलायलांदों आंना केमेरा हमनाया। मादान दुत्ता मिस्टार बिगिनाल when are you getting married? बयफ्रेन्डआ बहानि? बयफ्रेन्डआ दङ इन्डियानिनो बयफ्रेन्डआ, सिन्था खालामनाङा, थाबैनो हाबा जागोन र'। एकदम बुरै नुथारबाय नामा आंखौ? सुकुमार आब'आ आइनबो आर्मि जारकत' हा? आं बुजियासै मा होनखो? हलि मलि बड'
नाम्बार हरलाय नोंनि नाम्बारखौ मा खालामनो कल फैया होनगासिनो ना आङो जांरिक माराग हाय मेडाम हाय माय दागेङा माय खबर आरिफ काटारी where are you from I'm from India Deep Kumar Karen बड'फुड आब' उदालगुरियाव फैफेरबाय नामा उदालगुरियाव थांबाय आं मेरला जायगायाव थांबाय आगै आरदि आनजु एफएफडि स' किउट दिदि थेंक इउ स' माच Tiagizi, hello darling, hi. Yes, B Senzi, I am from Baksa, hi. Sitendra Ram, what's that Mas Ura Mas. Dengue Pukula. What is that? Tiagizi, how are you doing? I'm very fine, thank you so much. Dushyant Mandal, hello mom, hi. Rameshwar Yadav, good night, good work, thank you. Undunasiba. Harsazit, ayo, birat good kalanda. Oh, kya gaya yaar. मैं पढ़ने पा रही हूँ हर्षिता झाला दीदी मारा नाम बोलो ना हर्षिता बोल दिया मैंने जुबी सोना हाय फ्रॉम तेजपुर सोनितपुर हाय सोनितपुर दुष्यंत मुदगाल यू मेकअप सो elegantly graceful thank you so much प्रियांश फरायनो हाला बिराद अरे यार हो क्या गया है मैं स्किप कर रही हूँ शायद प्रियांशु where are you from प्रियांशु I'm from India Samuel SP क्या सुंदर लड़की है थैंक यू सो मच इस्तायाक अली हेलो जी हेलो चलती है 606 त्यागी जी लव यू हेमा लव यू जान मिस यू जी कौन है जी आप मुंगसिंग इमेजिंग रियल मिथ थैंक यू त्यागी जी लाइक यू थैंक यू इस्तियाल अली you are so beautiful thank you madan dutta kobo parim koisu tumak logot thakile ki kobo pariba acha boro bhakha nohoy mor surname tu bhak iman host kobo nwari Tiagi ji where are you from I'm from India Assam Pansi Narzari Bodo short movie banaigra Anil ni sayaw ma bungno nang abo बड' शर्ट मुभि बानायग्रा आनिलनि सायाव आगै दाथ' आं एथ' गोजानाव दं दायो आङो जेबो हमनो हायाखै सोर सैथो सोर नंखाय मानसिफोरा आं आसा खालामो जोंनि रायजो राजा मानसिफ्राबो माने मोजाङै बिजिरनानै नायगोन सोर सैथो सोर नंखाय खोथाया मामोन मा जामारनाय बेखौ माने डिपलि स्टाडि खालामगोन गोथौयै स्टाडि खालामनानै माने आं हास्थायादि सोरबा दाय गैयिया माने बदनाम जायो बा सोरबा दाय थानायाबो माने बारग'यो बेखौ आं हास्थाया आरो नाथाय माने कारेक्ट राइट पार्सनखौ साजा होनांगोनथ' माने मा जाहोनाव बिदि मारै जाखो आरो हिनजावसा गथ'फ्राबो एथबां माने मिथिखानानै हिनजाव थाखानाय होनखानानै मिथिखानानै बुजिखानानैबो मारैथ' एथबां गोदाव सोराव माने जानला मोनला सासे एथबां गिदिर माने मानसिखौथ' उन्दैसो होननानै खोनादों एथ' उन्दैनि फार्स्ट अफ अल एथ' उन्दै मानसिनि आखायावहाय 13 बोसोरसो होनाय खोनादों आङो फार्स्टआवनो एथ' उन्दै बैसोनि मानसिनि आखायाव मारै मबाइल एथ' उन्दै समावहाय जों इदि जेबोखौनो मिथिया बे टाइमावहाय जों मबाइलखौनो सिनाया जोंनि टाइमावहाय दानि जुगाव मानसिफ्रा मबाइल आरो ओरैबायदि गोथौ खोथाफोर रायज्लायनो रोंगौ माने मबाइलावहाय जोंनि टाइमावहाय जों मिथियानो मबाइलानो जों 13 इयार्स बा जोंनियावहाय किपेड मबाइलबो गैया दानि जुगनि मानसिफ्रा ओरैबायदि एडभान्स माने गावनो एडभान्स गावनो माने लाइफखौ बरबाद खालामनानै लायो बिदि आरो स' आं बुंनो थाङा हौवानिल' दाय बा हिनजावनिल' दाय दा आं जेबो बुंनो हाया सोर सासेनि दाय
उनिलनि दायबा निस्सय उनिलनिबो दाय आरो जुदि दाया सासेनिल' फारसेजोंल' जाया फारनैजों मिलायनानैसो दाया जायो ओमफ्राय दा आं बुंनो हाला सोर सासेनि दाय नाथाय आं आसा खालामो आंनि लाइफआव फैनाय आगैमोना बेबायदि भुलखौ दा मावथों होननानै आं आसा खालामो आरोना जायफ्रा आंनि फलोवार्सफोर आं बयखौबो मोजाङैनो बिराद अनो माने सोरबा जब मावगासिनो सोरबा फरायगासिनो बांसिनानो जायफ्रा आंनि लाइफ भिडिअ जइन जायो बा जायफ्रा आंखौ सापर्ट खालामो बयबो बांसिनानो स्टुडेन्ट आरो बांसिनानो माने जब मावो बिदिना स' गावनि लाइफखौ गावनो माने बुहुत साबधानै माने संसारनि लामाया ओरैबायदि लिमोनला संसारा माने नोङो आथिंखौ माने खेबथा थाबायाबा नोङो बबेबा मोनसे जायगायाव गालेनानै गोलैहैगोन खि गोलैहैगोन बेखौनो साननांगौ आरो ओमफ्राय जायफ्रा एकदम उन्दै बैसो बेबायदि बैसोआवहाय मानसिया क्लास 8, 9, 10, 13, 14, 15, 16, 17 बेबायदि बैसोआव मानसिफ्रा ओरैबायदि उरां फारां गलि होनोना जायखौ माने गोदाव सोराव माने जेरैथिंबो माने बिरथिंलाबायनाय मानसिनि गोसोआ ओरै उरायलाय स' बे टाइमाव जुदि नों गावखौ कन्ट्रल खालामनो हायाबा नों मालाबाबो गाखोफिननो हानाय नङा उनावहाय नोङो बरबाद जाखागोन खि जाखागोन ओंखायनो नों गावखौ कन्ट्रल खालामनायनि बैसोआ बे टाइमावनो आरोना थ' न'नि मानसिफ्राबो बे टाइमावहाय उन्दैफोरखौ ओरैबायदि जोथोन लानांगौ माने बे टाइमावहाय हगारसारनो नाङा बे टाइमाव मानसिया बरबाद जाबाथाय जाबाय आरो उनावसो फस्थायसिगोन आयौ आं मा खालामखो होननानै नाथाय बे टाइमावहाय नोंनि टाइमा थाहैनाय नंला नों फस्थायबाबो नों जेबो खालामफिननो हानाय नंला आरोना ओंखायनो दा आं जेबो बुंथ'नो हाया सोरनि दाय सोरनि मा दाय दं जेबो आं बुंथ'नो हाया आरो ओंखायनो कमेंट कहाँ पे डिसअपियर हो रहा है मुझे कुछ नहीं समझ में आ रहा भाई लोग स्किप जाजोबसिगोन नामा आगैमोन कमेन्टआ बहाबा थांजोब्बाय आं बुंनो हाला दिनै मा जागासिनो त्यागिजी स्पीक इन हिंदी ओके सानसोरां मेरी व्लग हाय रसिता मेम दासो नोंनि लाइभखौ एले मारै जादोंलै आंनि फना आं कमेन्टखौनो नायस्लाबनो हायाखैब्रा बहाबा थांला जोब्बाय What's your age, baby? Tyagi, Priyanshu, where are you from? Never give up. Wow, it's very good name. I'm very impressed. YouTubeआव लाइभ फैबाबो गोबां मानसिफोर नारो माइन्ड टाइप्सनि कमेन्ट्सफोर हरो स्पेशली दस्रा हारिनि बांसिन ओंलै आगैमोन स्किप खालामनांगौ बेफोरखौ बिजय टेल माय नेम्स Srinath, Tyagiji, what's your age, baby? Like Dune, sister. Thank you so much, Ajay Singh ji. Your country, India. Sanshur Musahari blog. Rosita ma'am, नोंनि मबाइला मा मडेलनि जोबोर क्लियर नुदों iPhone आगै Mohammed Mustaqim, marry me? No, never. Tyagiji, your age. What do you want? Why do you want my age? Ajay Singh, your country, my country is India. Ananta Basumatari, Ada Barnaza Sinailayi, okay. Sanjay, कहाँ से हो मैं इंडिया से हूँ साइफ रिजवी hi there, you are very beautiful, thank you so much. Ramesh Chandra, where are you from? I'm from India. आगैमोन कमेन्टफोराना हारसिं स्किप जालांगासिनो फार्स्टनि कमेन्टखौ आं नागिरबाबो नुफिनासै बुंहरफिनलाय हारसाफोर बिराद फैबाय दे सिगा चेन आर इउ फ्रम आई एम फ्रम आं हारसाफोरनिखौ स्किप खालामसै रामेश चन्द्र वेर आर इउ फ्रम आइ एम फ्रम इन्डिया मदन टुटा गुवाहाटी फ्लेट আছে মোৰ আহিলে কবা লগ পাম তোমাৰ ফ্লেটটো জনাই কিবা পাইছা নেকি তুমি মই আহিলেও গুৱাহাটীত নাথাকোৱে মই ডাইৰেক্ট চিধা ঘৰলৈ গুচি আহোঁ Tyagiji, Saif Rivzar, are you Philippines? No, I'm not Philippines. I'm Indian. Chintu Singh, can I call you sister? Yes, you can. Ajay Singh Jain, your country? India. Ramesh Chand, where are you from? I'm from India. Avilas Bhartendra, you are place Mumbai? No, Assam. Samesh, Tyagiji, sweetheart.
राबिराम बसुमतारी दिलायदों माथो दिनै सिस्ट आं डिउटिनिफ्राय फैनानै मेकआपखौ फुगाराखै ओंखायनो इदि नुदों गिरधारी लाल हेलो हाय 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 चिनां आइकताक टीवी hey naming ama namjok de Avilas bartender I am also Kerala boy hi Kerala boy I am Assam girl Sarang Sabus Matari love you agaiman गिरधारी लाल हाय क्या हो गया आज रमेश चंद्र वेर आर यू फ्रॉम इंडिया इश्क मदन कैन यू हेल्प मी ले मारे जाखले आं बुंनो हाला सेस कहीं पे कुछ तो हुआ है मैं कैसे ढूंढूं अभी कमेन्टआ हारसिं स्किप जालांगासिनो वेर आर यू फ्रॉम अजित दैमारी योर लिप्स Harshiti ji, I am from London City. Wow. Praveen Kumar, hi ma'am, I am from India. I am also from India. Pick Miraj MK, love you, Mirjan. Karan Kumar, how are you? What is आपने क्या खाना खाया है? नहीं खाई हूँ मैं अभी तक खाना. SST, hi sister, I am from Tripura, India. You new friend, thank you. KKS, where are you from? From India, Assam. Bishop Pratap Singh, hello, sweetheart. Hi. Arun Joy Narzari, za gupur notadung sister light out hanake bitin nudeng ang light out dongo. Sundaram Das, good evening. Good evening. बिशप प्रताप सिंह कैसे हो आप मैं बिल्कुल ठीक हूँ सुंदरराम दास गुड इवनिंग सुंदरराम दास गुड इवनिंग मदन दत्ता তুমি কি কৰা কাটাৰ মই জব কৰোঁ হাজিৰা সাজিৰা কৰি আছো আকৌ ইয়াতে আৰ্জুন পাণ্ডু হাই হেল্ল' এঞ্জেল হাই জ্যোতিষ দাস হাই বেবি হাই সুন্দৰ দাস গুড ইভিনিং चैन मोहम्मद हाय भाभी कैसे हो मैं बिल्कुल ठीक हूँ सुंदर दास गुड इवनिंग जोंसार बसुमतारी आब'ना एजआ बेसे जाखो नै गिदिं गोदा एजआवनो फैफिनलायबाय नै जोंसारा मा खालामगोनलै आंनि बैसोखौ मिथिनानै आगै सुंदरम दास गुड इवनिंग पाइक मेरे जान MK1 पिक मेरे जान MK Rise Raj, hello Nepali girl. I am not Nepali girl. Sartak, beautiful love from Noida. Hello Noida ji. Shubham is hi. Hi, hello. Sartak, beautiful love from Noida. Hello ji. Aman Ali, soul looking is good. Thank you. Sunil Kumar, गोल वाला देखाओ ना क्या हेलो डार्लिंग कैसी हो जान ए बर'फ्रा गैला नामालै बर'फ्रा गैलाबा दोननोसै आङो মদন দুটা থাতো কিমান টাইম হৈছে ন এতিয়া ইয়াতে আমাৰ অকল 6:51 হৈছে একো ৰাতি হোৱা নাই তাতে ইণ্ডিয়াত কিমান হৈছে ন ইণ্ডিয়াত 9:21 হৈছে বেছি ৰাতি হোৱা নাই ন ले मारै जाजोबखो कमेन्टफ्रा दिनैहाय रमेश चंद्र गुवाहाटी इले हर्षित्या लव यू Sartak beautiful love from Noida Sundar Das hi Vishal Pratap Singh sweetheart love you सुनील कुमार भाभी देखो ना क्या देखूं मैं किसको देखूं Sartak beautiful love Noida Praveen Kumar are you married yes Sartak beautiful love from Noida Ramesh Chandra Samir Shah so beautiful cute thank you Harshitya your smile is very lovely thank you सुरेश डॉन खूबसूरत है थैंक यू जी रमेश चंद्र कहाँ दे जो क्या है मक्रा केंग्रा नों BF दं नामा फ्रेंड यस आजिखालि सोरनि थायालै आगैमोन बॉयफ्रेंडा दे मीना कहाँ से बोल रहा हो मैं अपने रूम से बोल रही हूँ
Joyna das. Bibi, I need sister. What? Sital Joshi, Didi, you are looking so beautiful. I am your subscriber. Thank you, Agay. Sundaram Das. Mo Akram, बहुत cute लग रहा है. Thank you. Arvind Kashyap. Where do you live? I live somewhere in a Gulf country. Rugung Mohilari. Ayo abo godo Balazaharaw football गेले लायग्रासो माथो दिनैसो बालाजाहाराव फुटबल आं फुटबलखौनो गेलेया सोरखौ सानखो नोङो आगै रुगुं महिलारि आयौ आब' गोदो बालाजाहाराव फुटबल गेलेलायग्रासो माथो दिनैसो आं गेलेयानो आगै नों सोरखौ सानखोबा सुजित चौहान किधर से हो ब्यूटीफुल गर्ल मैं भी इंडिया से हूँ अभिजीत पाधारी ब्यूटीफुल मैडम थैंक यू गोदान सोरां बसुमतारी मा ओंख्रि आब' जाथ'वाखै आगै शारदा ब्यूटीफुल लव यू नयदा थैंक यू जी नायदो एक्सट्रा अफिशियल खैथासिम लाइव होगोन सिस्टार नोङो फैबावगोन दसे समसिम आगै रमेश चंद्रा कहाँ से बिलोंग करती हो ये अच्छा वाला सवाल है मैं इंडिया असम से बिलोंग करती हूँ एंड मेरी असली जगह है चिरांग डिस्ट्रिक्ट बोडोलैंड से मैं बोडो सोसाइटी से बिलोंग करती हूँ रामेश चंद्रा सुजीत चौहान असम से हो क्या हाँ जी मैं असम से हूँ उमेश मौलिक आप कहाँ से हो भाभी जी मैं असम से हूँ उमेश मौलिक श्रवण कुमार प्रसाद पासवान दैजि दैमारि रनजित दैमारि आब' बोरै दं आं मोजाङैनो दङ आगै सुंदराम दास वेर आर यू फ्रम इंडिया लाइक आसाम गर्ल सुंदराम दास थैंक यू कोमल प्रीत हेलो दी हाय सुजीत चौहान बंगाल से हो या आसाम से मैं आसाम से हूँ रमेश चंद्र आसाम में कहाँ आसाम में बोडोलैंड से उमेश मौलिक हेलो आई एम फ्रॉम इंडिया मैं भी तो इंडिया से हूँ ज्योत्सना दास बीबी आई नीड जिपलियन एम सांगमा आई एम फ्रॉम टूरा हेल्प मी सिस्टर यस हाउ कैन आई हेल्प यू सिस्टर नोमाल कार दैमारी यू लुकिंग नाइस थैंक यू आगै Sundaram Das, I like Assam girl. Thank you, thank you, thank you, thank you. Joytas Das, Bibi, I need. Hey, रामेश चंद असम में कहाँ से असम बोडोलैंड से हूँ मैं दिव्या बसुमतारी बाद हो सिस्टार अनिल उनिल बेफोरनि खोथाखौ गावबा गाव लाइभ गावबा गावसो औहाय ने मालाय खोमा नांजाबाय थानो प्रितम बर' हाय आब' काटाराव गरम नामा बादि आब' जोंनि बाक्सायाव जा गरम जादों आब' बेयावबो बाहेरायाव थानो हाया आगै ओरैबायदि गरम नाथाय न' सिङावबाथ' एसे गोजांबायसो आङो दायो बन्द' खालामसै एसिखौ बन्द' खालामबाय बिराद गरम जादों गोजांदों दायो न' सिङावहाय नाथाय बाहेरायावहाय बिराद गरम मनज कुमार हाउ आर यू आई एम भेरि फाइन थैंक यू अमित पाल हाय आई एम फ्रम इंडिया आई एम अलसो फ्रम इंडिया मदन दत्ता তোমাৰ লগত কথা পাতি বহুত ভাল লাগিল My love you. Thank you so much. RS Vlog. Hi abo. Hi. Ranjit Demari. Anil ni खोथाखौ दा रायलाय आब' लाजिथाव नासोंलै मा जालाजोबखो बर' मानसिफ्रा जि गोदाव सोराव ओमफ्राय गावजों गावनो बिराद फोसावलायनानैनो मानसिखौ माने बांसिन फोसावलायनानैनो बांसिन जायोना जोंनिया RB केबी व्लग चैनल हाय आब' मा ओंख्रि जाखो हो जाथ'वाखै आगै सङाखै दाबो ना मिलन माल हिंदी आती है आपको हाँ जी बिल्कुल आती है दीपर्णा चक्रवर्ती संघाषा बसुमतारी बाद हो आब' बिसोर जायो आब' मा होनदों बादा होबा बारासो जायो आब' औलै बर' गामिं हाय आब' हाय आगै
जों रिक माराक बना बावनि सा ना आदे मादाम संगिना सा मेदाम संगिना सा बावनि सा आदे चिरां डिस्ट्रिक्टनि मदन दुता ले आरो स्किप जाबावबाय कमेन्टफ्रा मानाब खाख्लारि हेलो आबो मा खबर माथि काट इउटुबाव भाइराल आबो जाबावगोन थांबाय कमेन्टफ्रानो मा जाजोबखोथाय आंनि फना मारै जाखोथाय मिथिला औलै आगै मा जाबावगोन बोथोरा मास मोनसेसो सिरि जाबानो गोदान भाइराल सप्तानैसो सिरि जाबानो गोदान भाइराल ना मिलन माल जय हिन्द जय भारत जय हिन्द जय भारत सन्थला व्लग 11 राइट आबो थैंक्स मोस्ट इम्पर्टेन्ट या बर' गामिं हाय आबो आंनि कमेन्टनि रिप्लाइ खालामना प्लिज आगै कमेन्टफ्रा आं मा जाखो बुंनो हाला आंनि फना हारसिंनो माने स्किप जालांगासिनो आं फरायस्लाबनो हायाखै मायाव मा जानानै थादोंथाय आं बुंनो हाला नै हारसिं खारलांगासिनो कमेन्टफोरानो हनै रावनिखौबो आं फरायस्लाबनो हादिया कमेन्टफोरखौनो मा जाबावगोन दिलाय संसारा मारै इदि जादोंथाय क्या करूं मैं कैसे करूं कौन सिखाएगा अब मुझे आंखौ रावबो फोरोंनोबो गैयाना Saneshwar Mary vlog iPhone ma model 13 only आगै रेशमो बॉय दीदी बोबे UK04 शॉर्ट इंडिया में कहाँ से हो मैं आसाम से हूँ ऋषभ शॉर्ट्स ऑफिशियल प्लीज हाँ क्या करूँ बताओ इंजामुल एसके इंडियन कहाँ से हो मैं आसाम से हूँ प्रेमाराम आप इंडिया के कहाँ से हो मैं आसाम से हूँ सुंदरम दास वेर आर यू फ्रॉम इंडिया शोहान रॉकिंग IMS BTS आर्मी आई एम फ्रॉम इंडिया ओके थैंक यू एयरपोर्ट ब्रो 5 कितनी प्यारी सी दीदी क्यूट सी दीदी है थैंक यू सो मच सुंदरम दास Shohan rocking I am BTS army are you from Assam yes Kriti fun video आप बहुत अच्छी हो भाभी thank you Injamul SK where are you what are you saying I'm talking in my language Lydia hi beauty thank you Sundaram Das I like Assam girls Sohan rocking I am from Hyderabad okay thank you Izamul SK I don't what Sundaram Das hydraulic tech by JPM from where you belongs I'm from India Assam Arab Assam Gilus gold looking huh Melon Mal, Jai Hind, Jai Bharat, Jai Hind, Sundaram Das, I love Sohan rocking, I am army. You looking like Philippines woman. No, I'm not Philippines, I'm Bodo woman. Text me Jalgyon. Hi sweetheart, baby girl. Hi, Sandeep भागा कैसी हो तुम मैं बहुत अच्छी हूँ थैंक यू सुमिता फिब आई लव यू जाने मान थैंक यू फॉर लविंग मी सागर कुमार कैसी हो मैं बिल्कुल अच्छी हूँ विजय कुमार बहुत सुंदर हो भाभी जी थैंक यू सो मच नरेश चौर IS हाय कमल कनल हेलो क्यूट हाय इसको मैं वो करना चाहती हूँ डिस्कनेक्ट करना चाहती हूँ उसको Jyotika Shibu, Kerala Shibu, I love you. Hi. Bell King, Cookie or Jumi, Bodo. DM Bodo vlog, Chap Nulai Tardeng, Ese Masana Dekailai, Gede Bengtol Missionau. साफा नुलायथारदों आं गोदोनि बायदि मोसानो रोंला बिराद मथि जाबाय दायोना ओमफ्राय बहुत गोबाव बोसोर गेप थाबा मानसिया माने सबबानो इदि जायो आरोना नों माखौबा जुदि नों माखौबा खामानिखौ रोङो नाथाय नों बेखौ सानफ्रोमबो बाहायबाय थायाबा ओरैबायदि माने मानसिया रोङा जालाङो ना ओंखायनो बिदि जाबाय दायो आंबो दीप मैम कैसी हो मैम मैं अच्छी हूँ
Shrita Lali Lal Lal. Hello Bhalne. Moi. Tomar love. Thank you. Reg second DM Bodoland. बहानिफ्राय नायदों थाय आंखौ उन्दैनि खोथा मिन्थिलायलायनाय खोन्थादो एसे संदीप भाग्य वेरी ब्यूटीफुल थैंक यू विजय कुमार आप कैसी हो भाभी जी मैं बिल्कुल ठीक हूँ थैंक यू सागर कुमार ददन के पास है क्या अमशादी मोमिन गारो खुशी मनामा मैडम जी मन्ना दे रामेश हेलो जी कैसी हो आप मैं बिल्कुल ठीक हूँ मोडो थी सुकुर वेर आर यू नी नी नेबर भूटान दिमान बसुमतारी आबो इन्डियायाव सुजाखौ दोनबोदों नामा आबो दोनबोआखै आगै जों दाख्लै इण्डियान सुपार मार्केटाव थांदोंमोन बेखौसो एसे एदावदों आरोना इण्डियायाव फैदों होननानै जोङो सुजाया न'आवनो थांनो मोनाखै दासो माबायावहाय आङो निउ इयाराव थांबा लांफानो हागौ सुजाखौ सोर सोर नायफैनो गोसो नायफैबानो जाबाय दाख्लैबो आंखौ बुहुत मानसिया बुङोमोन आब' नों फैबा एयारपर्टआव लांफैगोन ओमफ्राय आं थांबा आंखौ रावबो खबरखौनो लायाखै गावसोर थगायो Jahir Attar, hey Ruchita, कैसी हो आप ब्यूटीफुल सो क्यूट थैंक यू सो मच बाय द वे मेरा नाम रुचिता नहीं मैं रोसिता हूँ RS ब्लॉग हाय आबो हाय आ गई ड्राइव इन दिल्ली आखिर में नेपाली माल मिल ही गया मैं नेपाली बिल्कुल नहीं हूँ और लड़कियों को कोई भी लड़कियों को आप माल नहीं कहोगे बेशरम ज्योतिका शिबू शिबू केरला Ashu, I am from Earth. How are you, Auntie? I'm very fine, beta. Thank you so much. Arti Rajput, Anda Panda food for Canada pound. Marsha Keke, Lade. Mating, आप कहाँ से हो? Mating 56 star, मैं इंडिया से हूँ. ज्योतिका शिबू केरला ए सेम मत करो प्लीज कमेंट आर वो ब्लॉग हाय आबो मा खबर आं जोबोद मोजां आगै टेनिसा गारो रोस्टर हाय हेलो See, where are you from? I'm from India. Sundaram Das. I like Assam girl. Thank you. Jyotika Shivu. सेम कमेंट मुझे नहीं अच्छा लगता यार हाय मा खबर आबो बहा दं दा आबो साइखं बर' आङो रुमाव दङ आगै आरो आंनि खबरा मोजां नोंनि खबरखौ खोन्थादो देलाय सुन्दराम दास प्लिज सेन्ड मी नाम्बार आई डु नट हाभ नाम्बार आयुष सिंह हाय लभ फ्रम गोवा Oh my god, my dream place. I want to go to Goa. Can you invite me to Goa, please? Sundaram Das. Sansharang Nazari. Abo nangni live Wahid. Thank you, Agai. Thavid Dilwar. Hello. RJ Chawa. Hello, I am from India, Northeast. I am also from Northeast India. And I am very lucky because I am from Northeast India. I really like Northeast India. Indal Singh, looking so hit, baby. Thank you so much. Drive in Delhi. मैंने बोला तो जबर खूब नहीं दिया क्यों जवाब क्यों नहीं दिया था ना मैंने आरिट राजपूत under fine Dhanbad Prince Gaurav coming world आपका दिमाग बसुमतारी आबो नों आंनिखौ नायानो आगै सरि दहायहाय मा जादोंमोनथाय मेसेजआ हारसिं खारखोलांदों आं स्क्रल डाउन खालामबाबो फैफिनाखै बहाबा थांजोबबाय बहुद गोबां कमेन्टआनो आं फरायनो रोङाखै रोमै बर' उन्दुनो ओंखाराखै नामा आब'खि जोंना दासो 7टा स्टार्ट जादों इंदल सिंह तुम यहाँ से जा सकते हो बेशरम RS ब्लॉग आब'आ नायनोबो जोंनिखौ आगै नायस्लाबनो हायाखै नै आं मा होननांगौथाय आं मारै होनबावनांगौ रोंला आयुष सिंह love from Goa hi Goa please invite me to Goa
खान भाई हेलो जी, आपके लिए भी सुपर चैट करती हूँ आज। ओके, थैंक यू इंडियन सिंह। बकवास वाली कमेंट करने से अच्छा तो ना करना ही अच्छा है। रवि गुजराल भाभी जी आई लव यू बेबी। प्रज्ञा ज्योति ब्रह्म आबो ना बेसे सैलारि मोनो? सैलारि बांद्राय मोना आगै। सैलारि डाजन्ट मेटार फर मी। आंनि थाखाय जबाल' मेटार खालामो आगै। आं आगोलनिफ्रायनो बुहुद होनबाय थायो। जास्ट आंनि थाखाय एसे बाबानो एसे हरनो थोबानो जायो आंनो फैसाया। रन्जित दैमारि गुबुन हारिखौ दानाय आब' औलै बिराद गाज्रि बिसोरो फाल्थु फाल्थुनो। रेनुका देवी हाय कैन यू से माय नेम? यस रेनुका देवी आई कैन से योर नेम। दिमां बसुमतारी नुवा नामा आब' चम्फ्रामारि? माबा जादों हारसिं स्क्रल आप जालांजोबदों ओमफ्राय आं स्क्रल डाउन खालामफिनबाबो माबायाखै कमेन्टआनो गायब जालाजोब्बाय माखासेया। मा जाखोथाय आं बुंनो हाला, इदि जाफेरामोन मालाबाबो। हेरेमा यादव लव सो ब्यूटीफुल लवली गुड इवनिंग। गुड इवनिंग मुन्ना पाल हे मेरी जान हाय। बिलिर बर' हाय आब' फैलायबाय। फैलायदो आगै, जोबलाय लांसैसो नै, दासो फैबाय। शाकिल मलिक हाय सिस्टर हाय। किसान जाद Rajakisan, you're nice girl. Thank you so much, my dear Jyotika Shibu. Big Prabinti, hi dear. Meena, आप कहाँ से? मैं आसाम से हूँ। संसार बसुमतारी शुभरात्रि बहिनी। शुभरात्रि, गुड नाइट ज्योतिका शिबू। अनिल पांडे आई लव यू जानू। बिलिर बर' आब'नि बयफ्रेन्डआ मा जब मावो? इसे सारप्राइज 100K जाबासो आं खोन्थागोन। ओइ माबाया फ्लाटमेटआ ओंख्रि संदों ओमफ्राय बिराद मोनामफैबाय। मा मा ओंख्रि सङो बे मारवालिथ' नङा, गुजराती मा मा ओंख्रि सङो आयु मोनामजोब्बाय। ओंख्रि संगासिनो इयो। दे आगै बिलिर बर' बयफ्रेन्डखौ आं 100K जाबा खोन्थागोन, नङाबा 80K जाबा। अके, दसे एसे धैर्य हमनानै थाथ'ना। Gorkhapur Vijay UP 53. Hello Prabinti, so very cute and beautiful. Thank you so much. रबी गुजर लव यू भाभी जी। मैं किसकी भाभी हूँ? आपका है भाई है कौन? बाबा के वाई यू आर रीडिंग इट्स बोरिंग लेट डांस। आई कैन नॉट डांस। थसबिन ओंख्रिया मेरी फ्लैटमेट सब्जी पका रही है, उसका इतना स्मेल आ रही है अंदर। Yunus, sister, where are you from? I'm from India. आगे ज्योतिका शिबू स्वीट चैनल प्लीज़ बताओ ना, इंडिया में कहाँ रहते हो? मैं आसाम से बिलोंग्स करती हूँ मेरी भाई और बहन। प्लीज़ मैंने बता दिया। अंती मलांगी अंती वक कहाँ रहती हो आप? मैं दूसरे कंट्री में रहती हूँ, गोल्फ कंट्री पे। कृष्णानंदा बाइंद भाभी जी नमस्कार। नमस्कार जी। रवि गुजराल फिगर अच्छा है आपका, थैंक यू सो मच। Anti Malangi, Anti Wak, so beautiful यार, thank you. Gaming World, मैं आसाम गुवाहाटी बिसाम नाथ चारियालिया से करता हूँ। चारियाली से बिलोंग्स करता हूँ। अच्छा, गोबर पानोर दोस्त बनोगे? हाँ जी। सुंदर चौहान, so very nice, thank you. प्रदीप तिवारी भाभी जी राम। टेक्नोराम जय माता दी। मनीष वर्मा हिंदी वाती अच्छा बोलते हो? बोल सकती हूँ। धीरज सिंह मैडम नाइस लुक, थैंक यू सो मच। सचिन एस यू आर वेरी ब्यूटीफुल डियर, थैंक यू। गमिंग वर्ल्ड मेरा साथ दे पर चलोगी प्लीज़? मैं नहीं जाऊँगी। फेते सिंह कहाँ से हो आप? मैं इंडिया से हूँ।
बहुत सुंदर हूँ आप कृष्णदास कृष्णानंद बिंद बहुत सुंदर हूँ मैं थैंक यू अरविंद प्राणवाल फ्रेंड्स एसके तो बिराल हेलो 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 मनीष वर्मा हाय हाय आशाम हाय तस्लीमा जान जान मेरी हो आप अच्छा सचिन मैं किसी का भी नहीं हूँ मैं सिर्फ खुद की हूँ Sachin is you are very beautiful. Thank you so much, Madam Dota. মাঝে মাঝে খং উঠি যায় নেকি মানুহক চাই খঙে উঠো বহুত বেয়া বেয়াকে কমেণ্ট কৰে যে মানুহে এম বি ব্লগ नों बेलासि हौवासो लागोन नामा माखौबा होनो आगै आइनुल इस्लाम you are from India. Saneshwar Mary vlog iPhone मा मडेल आब' 13 संदीप कुमार राम राम भाभी जी राम राम सौम्यरंजन प्रधान 2000 कृष्णहान बाइन भाभी जी आप मेरे पे ध्यान नहीं दे रहे हो अच्छा सॉरी सॉरी सौम्य रंजन प्रधान क्या है यार व्हाट इज दिस दीगी टेक मार्ट आपका देख के ऐसे लगता है कि अभी शिवाश्वारी रोसिता बिनानाव मानु भिडिअ हगाराखै नों नायबाय थायो आङो भिडिअ हगारदोंथ' मैयानि अखानायै ओमफ्राय गाबोन हगारगोन आंनाव सब रेडि दंखायो दिनै हगारनो नागिरदोंमोन नाथायबा आङो लाइभ भिडिअ फैनो होननानै हगारनाय जायासै आरोना डिजिटेक माराब आपको देख के ऐसा लगता है बांसी हाउ आर यू आई एम वेरी फाइन थैंक यू जुटान साहा प्रिया दें Just Kirat Badi, you are doing well. Thank you. अपना सोनू व्लॉग चैनल प्रमोट करके दो अच्छा अपना सोनू व्लॉग को भी प्रोमो कर दो प्लीज़ मेरे दोस्तों सादिकुर रहमान हाउ आर यू आई एम फाइन थैंक यू डिजिटेक मार्ट आपका देख के आने का मन करता है राधिका मुसाहारी सुजायालाय माथो लाफायाखै सुजाया आफ्टारनुन डिउटियावसो दङ दायो बेलासिनि मोनानि 11टायाव 11:30 मोनफैगोन नाथाय इन्डियायावहाय बे टाइमावहाय 3टा 2टा बिदि जागोन आरोना ओंखायनो सुजाखौ नेनो हानाय नङाना बहा थांखो आगैमोन डिजिटेक मार्ट आपका देख के डिजिटल मार्क ये बार बार बोलना ज़रूरी नहीं है मेरी आंखें है ना मुझे दिखाई दे रहा है एक बार बोलने से हो गया ना मदन दुटा काली कोन टाइमत लग पाम न काली मैं कब নোৱাৰো মই আহিম নে নাই লাইভ ভিডিঅ'লৈ সদায় সদায় লাইভ আহি ভাল লাগিব জানো মানুহে জইন নকৰে নহয় Santosh Chaudhary, where are you from? Santosh, I am from India. Diman Bosumithari, abo angni comments ko porayano. Hey, sorry, le age, sorry. JP Jaspal, hello dear sister, hi. Meena Sharma, do you speak Hindi? Yes, of course, मुझे हिंदी आती है ना. Holy moly bodo, hello guys. Hello holy moly, जी बोल. Oheng pam, hi baby, hi holy moly. Number horlai, नोंनि खि number horना हाया. जाम्बि नामा आङो नाम्बारखौ बेयाव मा होनो इउटुबावहाय रानना होलाबायनोहाय अमोल मोहम्मद तुम्हारा नाम क्या है रोसिता इंडियन ब्लॉग आई एम फ्रॉम टिक्सा ओनली इंग्लिश ओके यू कैन स्पीक इन इंग्लिश आई डोंट माइंड प्राग्यज्योति ब्रह्म न'आव फैयाखै नामा आब' चिरां मा गामिनि आब' आंबो चिरांनि आगै आङो मालि बिटानिसो एकदम हाजो खर'नि नाथाय न'आव थांथ'वाखै आङो दाख्लैसो थांदोंमोन न'आवहाय डिसेम्बरावसो थांनो होननानै सानदों इट्स सृजन 1056 इतना मेकअप तो के रखे है क्यों मैं ड्यूटी से अभी आई हूँ ना सो ड्यूटी से आते ही मैं मेकअप रिमूव करने से पहले सोचा कि मैं आप लोगों से बात कर ही लेती हूँ और क्या ओके बुरा लग रहा है क्या आपको मेरी मेकअप से ट्रेंडिंग व्लॉग्स 9621 भाभी जी राधे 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 गु खाले रेखा देवी गु खाले नहीं खाने गु
Zitral Mummy, what is the name of your state? My state name is Assam. Assam, our beautiful Assam. बिरफुं नार्जारि माबोरै दं मा ओंख्रि जाखो आं ओंखाम सङाखै आरो आंनि खबरा जोबोर मोजां नोंथांमोननि खबरखौ खोन्था माइ गायनो हादोंना हायाखै अखायानो ओरैबायदि हादोंना हायाखै होजोंहाय ना ओंखायनो Vicky Kumar I am Kanishka hello Kanishka Amol Wahirang what is your name my name is Rosita true knowledge love from West Bengal love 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 West Bengal Vicky Kumar which language are you use this is my own language this is my mother language Premal Pandey Jai Jagannath Ma Jai Jagannath Kumi Abo H Raboni dress मा होनदों HRU Aboni dress खो मोजां नुदो thank you our planet hi corpora koiso hello our planet moi অসমৰে হয় কিন্তু মই এতিয়া বেলেগ কান্ট্ৰিত আছো Anti Malangi Anti Wakor X charge She Chandra Prakash Kohali where are you from I'm from India Sharbis Samwesh Chandra Prakash Kohli hello where are you from I'm from India Chandra Prakash Kohli oh very nice looking beautiful thank you mathematics ni Bengali Bangla मोजां सिख्ला taking my heart away from Kokrajar मोजां सिख्ला taking away my heart अच्छा माने दि सिखा सिवारि आब' मानो भिडिअ हगाराखै आंनाव भिडिअ बहुत पेन्डिं जानानै दं आं हगारनो थाखाय गाबोन हायैनि थाखाय आं रेडि खालामजोबखाबाय आङो हगारगोन आरोना आर्मी माखौबा बिउटिफुल आब'खौ बिउटिफुल नुथारदों थेंक इउ आं लाइटआव फैनायखाय नुदों आगै बि आर स्लारि नाइस टु मिट रसिता हेलो नाइस टु मिट इउ जि सन्जिब मुसाहारि हाय आब' माब्रै खबरा मोजां आगै मनजित स्वर्गियारि हेलो सिस्टार मा खबर मोजाङानो आगै सिखां बर' हाय आब' मा खबर आं मोजाङानो आगै महाबीर बसुमतारी हेलो आब' हाय नेनेटि वान पाइलट आब' बबेनि आङो इण्डियानि आगै आसामनि सरि आसाम बड'लेण्डनि चिरां डिस्ट्रिक्टनि प्राग्यज्योति ब्रह्म आब' कमेन्ट्सखौ नायफ्लाय होथारा आंनिखौ सरि आगै सना बिराद सरि दहाय माबा जादोंलै हारसिंनो स्किप जालांलाबायदों नारेश खनसा हाय मादाम हाउ आर इउ आइ एम भेरि फाइन थेंक इउ आजै दैमारि सिस्टार नों मा खामानि मावो आङो एयारपर्टआव मावो आगै सालेन्डार 11 I love you दिमान बसुमतारी आब' काटारनि नों खेबसे गारि सिङाव बेसदों दाब आं बुजियाखै आब' काटारनि नों खेबसे गारि सिङाव आं बुजियाखै आगै मा होनदों नोङो कुछ भी किधर खान मैं आसाम का दावखा गरम गैया नामा ब्लेक ड्रेस गोजांदों आङो बेयावहाय एसि अन खालामनानै दोननानै गेवलां बसुमतारी मा ओंख्रि जाखो ओंखाम जाथ'वाखै दासो बर'फोर फैनानै मोजां मोनफिनबाय आं पहाड़ दिल है मगर दिल को रोने मत देना दिल है मगर दिल को रोने मत देना आपको बहन की शादी किसी और के साथ हो जाए उसको सोने मत देना कुछ भी किसी का नाम भी कुछ भी कदीर खान है तेनो बसुमतारी गारि सिङाव लाना जायगायाव खेबसे भिडिअ खालामहैयाबो खालामखांबाय दा मेरला आङो आगोलाव जी हल्दर बांग्लादेश हॉर्डर क्रॉस करके तो नहीं घुसना नहीं इश्क मदन what I do to be your best friend nothing you don't need to do anything नेचुरल व्यू हाय कहाँ देखो मैं
Ismada not local friends. Pitor Rimari ओंखाम जाबाय नामा sis आयु हठातनो उन्दुनो ओंखारबाय Sachin you are beautiful thank you so much Prima Brahmo मा ओंख्रि आब' सना ओंखाम जाथ'वाखै रोमै रोमै बर' उन्दुनो ओंखाराखै आब' उन्दुनो ओंखारबाय हठातनो बोरैबा मोन्दों उन्दुनो ओंखारनानै आङो हागोन ना हालाथाय हानाय नंलादां आं बुहुद बोरैबा हारसिंनो उन्दुनो ओंखारखांबाय दै उषा बसुमतारी हेल' आब' दासो नायनो रोंदों आंहा आयु आगै आं थांलायलायनोसै मा जाखोथाय हठातनो बोरैबा मेगना उन्दुनो ओंखारबाय अनुपमा हाय आब' दानो जुलि जाया नामा जाथ'वालै आगै जुलि जानानै मा मोनगोनलै आगै मा मोनगोन नोंसोरो हाबायाव मा इन्ट्रेस्ट नुहुरदों बिनि हौवा बिनि हिन्जावखौ लाना खारगासिनो बिनि हिन्जावा बिनि हौवाखौ लाना खारगासिनो सेस आंनि हौवाखौबो लाना खारबा बोरै जागोन देलाय सोर जाथारगोन माथो आंनि हौवाखौबो लाना खारबा ओरैनो थानायानो साबसिनसै रविन्द्र गुंडा क्या कर रहे हो मैं बैठ रही हूँ विलेज लाइफ ट्रैवल अनशोयं विजय लव यू थैंक यू प्रज्ञज्योति ब्रह्म ओ आब' बिथिंनिसो जोंनि सापागुरिनिथिंसो थांनांगौ माथो औ दिबुं हाबिबी थैंक यू फारुक आहमेद खूबसूरत हो जाना मान थैंक यू जी प्रिमा ब्रह्म आब' सना क'क्राझार फै थांगोन आगै क'क्राझाराव थांगोन प्रिमा ब्रह्म दे आब' सना क'क्राझार थांगोन भिलेज लाइफ ट्राइबेल अनसय भिलेज लाभ इउ दोनोखो थैंक यू माहि बर' अखा हादो जोंनिथिं ओ मोजां ना अमिषा ब्रह्म आब' नोंसिनिथिं टाइमा खैथा जाखो प्लिज रिप्लाइ आब' 7:24 आगै प्लिज होनलायनाङा आं खोन्थाखागोन जेरैबाबो भिलेज लाइफ ट्राइबेल इस्लारि माबोरै दं मोजाङैनो दङ इस्लारि महावीर बसुमतारी आब' खबरा माब्रै मोजाङानो आगै दिमां बसुमतारी आब' बे दालाय नोंसोर इन्डियान्स गोजा थाङा गारि सिंनिफ्राय बुजियाखैलै आगै आङो मायाव थांनायखौ होनगासिनोथाय नोङो आब' बे दालाय नोंसोर इन्डियान्स गोजा थाङा गारि सिंनिफ्राय बुजियासै आगै आं इस्लारि दा सानना मानो गौतम बर' मा खबराबो मोजां आगै SND व्लग टिकली ओ তোমাৰ ঘৰ ক'ত মোৰ ঘৰটো বঙাইগাঁৱত আকৌ চিৰাং ডিষ্ট্ৰিক্টত TM show hi what is your language where are you from TGM vlog I am from Assam and this is my mother language it's called Bodo language दिमोन बसुमतारी गारि सिंनिफ्राय ब्लग खालामनाया बेयावसो आब' ब्लग ना ब्लग आगै आं बुजिनो मोनाखैलै रिंकुजी हाय आब' खबर सबर मारै दं मोजां आगै खनु अफिसियेल आब' आंहा दासो लाइभ नुसनदों नोंखौलाय मोजां नुखायो आं क'क्राझारनिफ्राय थेंक इउ आगै नाथाय बिराद लेट जाबायना नोङो आं नायदो मेगना मारै जागासिनो नेबाजित बसुमतारी हेल' रायजोफोर हेल' रसिता आगै हाय राहुल आलि हेल' मेम आं दोनथ'बाय मा थांखो हेल' मेम खानु बि अफिसियेल आब' आंहा दासो लाइभ अके आगै हेल' रसिता आगै हेल' इस मादाम व्हाट क्राइम I do to get behind jail bar and no lawyer can win case of the belly boil and ramen I don't know about that please you cannot ask me this kind of question Kanun be official no आब' नारें जुमरा जासुलि ओं बिराद गोथाव मोनो नारें जुमराखौ जिउ नार्जारि मा खालामदों आब'सना आं जिरायना रायलायदो सुमान बि आब' नोंखौ लांफैलाय काटाराव आं व्लगिं खालामनो गोसो दंमोन आयौ आगै जोंलाय मानसिया मा गोसो जायो मा गोसो जायाना नाथाय मानसिनि साननायफ्रा गासिबो जाफुंजोबा न'आव माला लोगो
न'आव माला फैगोन थाबैनो थांगोन सेहि आब' बर' मा खबर मा खौरां आब' सना मोजां आगै आमिषा ब्रह्म ओंखाम जाबाय नामा आब' जाथ'वाखै इश्क मादाम बार ऑफ योर हार्ट एंड लव थैंक यू आई डोंट नो मुझे क्या करना है अभी मुझे रखना पड़ेगा मैं सो रही हूँ इधर ही बैठे बैठे आप लोग से बात कर करके अचानक से मुझे नींद आने लगा अचानक से नींद आता है तो मैं कंट्रोल ही नहीं कर पाती हूँ यार न'आव बर' न'आव माला फैगोन थाबैनो थांगोन आगै दे साहिल बर' मा खौरां आब' सना मोजाङानो आगै आमिषा ब्रह्म ओंखाम जाबाय ना आब' जायाखै जायाखै आगै जायाखै मा थांखोथाय इश्क मादाम बार ऑफ योर हार्ट एंड लव थैंक यू सो मच दोनसैदां ना आयौ बोरैबा जाबायहाय हथारनो उन्दुनो ओंखारबाय आंखौ थेन्थ'सिगोन गोलैसिगोन थेन्थ'नानै ना आङो बिदिनो जायो आङो हरथार उन्दुनो ओंखारो एकदम हमथानो हाया आंनि फ्लाटमेटआ मेथाइ खनलायदों महावीर बसुमतारी आब' उन्दुनो ओंखारबाय नों उन्दुदो आब' औ एकदम बोरैबा गोलैहां गेलेहां जालायनाय थेन्थ'दो गाबोन फैफिनगोन टाइम मोनबोला ओमफ्राय माने 3:30 सिखारदों नालाय डिउटिया 6टानिफ्रायनो 3:30 सिखारनानै रेडि जानानै दुगैनानै मेकआप सेकआप खालामनानै 5:20 ओंखारलांनांगौ 5:20निफ्राय थांगासिनो एयारपर्टआवहाय 5:45 50 बिदियावसो मोनहैयो ओमफ्राय बिदिनो एयारपर्ट सिङाव हाबलांनानै बिराद टाइम लायो आरोना आयौ आं मा रायलायदों पात्ताखौनो मोनासै उन्दुनो ओंखारनानै थाब सिखारनाय जादोंमोन ना ओंखायनो सुमन बि आब' काटारनि कारेन्सि भेलु इन्डियान रुपिसाव 1 रियालाव 120 नामा आयौ नङालै आगै मा खोनायो नोंसोरो 1 रियालाव 22 रुपिसल' 22 रुपिस नोंना बै जिर'आ थादेरनो नाङामोन जिर' थादेरनानै नोंना 220 जाबाय दिमान बसुमतारी आब' बे इटालिनि बादि न' एखे नुनाया आब' नों आब' सुजाजों थांनाया आब' बे जायगाखौ होनदों औ बेयाव जोंनि एलबाम शुटिं बानायनो गोनांमोन थायो माथो मानसिफ्रा बर' सावथुन मुलुगनि मानसिफोरखौ माने गासिखौबो गाज्रि नोजोरजोंसो नायजोबसिगोन बायदि मोनबाय पाब्लिकफोरखौ मोजां मानसिफोरखौबो बयबो सन्देह खालामजोबसिगोनसो मोनबाय आङो ओंखायनो दा मा खालामनांगौ मिथिला ना आंथ' आंनि एथ' मोजां लाइफ आं जब मावनानै आराम जायो आंनि नामखौहाय आं बदनाम खालामनो हायाना ओमफ्राय जोंनि बर' समाजनि मानसिफ्रा बावैसोनि उनाव बर' सावथुन मुलुगनि मानसिफोरखौ फोथायैसो जालांसिगोन बायदि मोनबाय थ' बेफोरबायदियाव आं आगान होहैनोनो बोरैबा मोनबाय दा मा खालामनो सानदोंमोन साननाया खिन्थु काटारनि एथ' मोजां जायगाखौ खनसे माने मेथाइजों लोगोसे स्राय लाबोनो होननानै सानदोंमोन आंथ' आंनि केमेरायाव बांद्राय मोजां एडिटबो खालामनो रोङा आरो बांद्राय मोजांबो नुवा नालाय सिनारिखौ ओमफ्राय एलबामनि भिडिअ'आव केमेराफोरजोंहाय बिसिनि एकदम बेलेग ना क्वालिटिया बिसिनि मोजाङानो बेलेग ओंखायनो सानदोंमोन खनसे आङो स्रायनो बयनिबो थाखाय बानायनो होननानै सुजामोनजों ओमफ्राय मा खालामनि दायो नायनि ना बिदि बर' सावथुन मुलुगा बिदि दावराव दावसि जाबाय थाबाथाय मोजां मोना आरोना मा बुहुत खोथा आरोना दिमान बसुमतारी आब' बे इटालियान बेयावनो आंबो थांफिननो गोसो नाथाय बिराद गोजान बे जों थानायनिफ्राय बोस्रां दैमारि ओइ आब' खि एमबिया जिबि सोना हरना दे आब' जोङो काटारनि फैसासो लायो आगै न'आव बाबामोननो फैसा हरनोबा जोङो एयारपर्टनिफ्रायसो सोलायना हरो ट्रान्सफार खालामनानै जोंनावहाय इन्डियाननि फैसा थाया मारै सोनो ना मरिनाल बसुमतारी आब' आइ लाभ इउ विल इउ मेरि मी आब'बो होनो हाबाबो जानोबो होनो सोरबायदि दानि गथ'फोरखौ आं बुंनो हाला ओरैबायदि खर' गाज्रि जाजोब्बाय दानि गथ'फ्रा थै आब'बो होनो सनमानबो गैया आरोना मारै साहस जायो नों बेफोरबायदि बुंनो ना नों इंलिसखौनो रोङा देलाय बुंलाय सुमां बि आब' भिजिट भिजा खयदिननि उनाव मोनगोन एप्लाइ खालामबा बे नोंनि
एप्लाइ खालामनायजोंसो खोथा गैयै टाइम लायो खिन्थु एसे नाथाय अबेबा कान्ट्रिनिया थाब जायो कान्ट्रि लायै कान्ट्रि आरो ना बयनिबो एखे नङा स' ओंखायनो बेरायनोबा जायफ्रा भिजा एप्लाइ खालामो बेनावहाय सोंबानो मिथिगोन आरो ना डकुमेन्ट्सनि सायाव नोंनि डकुमेन्ट्सफ्रा जुदि गासिबो क्लियारबाथाय थाब जागोन आरो मारिना नार्जारि आब' काटाराव 22 केरेट्सनि गोल्ड प्राइसआ बेसे जाना दं दायो आगै आंबो थाङाखै दे बिराद गोबाव जाबाय गोल्ड सकआव थांबा आङो निस्सय भिडिअ बानायगोन आरो खोन्थागोन बिसोर आंखौ लिंहरखायो बे गोल्ड सकआव गावसिनि दखानाव भिडिअ बानायनो आंखौ लिंहरबाय थायो थ' बिथांमोननि दखानाव थांबा आङो सोंगोन ना ओरैनोबाबो बिथांमोना आंनिखौ माने मेकिं चार्जेसखौ लाया आरो मानो होनबा आं बिसिनि दखानाव थांनानै बुहुद भिडिअ बानायबाय नालाय ओंखायनो ओमफ्राय सिगांहाय बे मोनसे दखान दङ बिराद गिदिर ना आं थांबाय थाग्रा गल्ड दखाना बेयावहाय आंखौहाय गावसिनि इनागुरेसनावहाय लिंहरदोंमोन आंखौहाय आलासि महरै दख'ना गाननानै फै ट्रेडिसनेल ड्रेसजों होनदोंमोन ओमफ्राय बिसिनि जेवर बायदिसिना ड्रेस सना बायदिसिनाखौहाय दख'नाजों गाननानै फट' खेबनानै दोननो नागिरदोंमोन गावसिनि बेनार नाथाय आनलाकि बे दिनखालि आंनि डिउटि दङमोन नङाबा माने दख'नाजों मोनसे आंनिबो फुरा गल्ड गाननानै फट' मोना इसिबां गिदिर गल्डनि दखानावहाय आंनि पिकचार नुगौमोन आरो स' आनलाकि जाबाय दायो दिमान बसुमतारी आब' खनसे व्लग खालामना हो आब' गोसो जायो जायगाफोरखौ नायनो गोसोआव गोजोन मोनो आब' आं सानफ्रोमबो एथ' मोजां जायगाखौनो देखायगासिनो जोंनि मानसिफ्रा दायो मा भाइराल होनबाथाय आयु भाइरालावल' खारसोमजोबगासिनो मानसिफ्रा एथ' मोजां भिडिअ लाबोयो सोरबा मानसिफ्रा मटिभेशनेल भिडिअ लाबोयो मारै जब मोनो मारै जब मोना मारै फरायनांगौ बेफोरनि भिडिअ बेफोरखौ नायाथ' जोंनि बर' मानसिफ्रा बेफोरबायदि भिडिअ बानायग्राफ्रा बेखार जाजोबगासिनो नाया बेफोरबायदिखौ सब भाइरालखौल' नायो जोंनि मानसिफ्रा आंथ' एथ' बानायबाय थायोना जों जेराव थाङो बेयावनो सिनारि बानायबाय थायो आमिषा ब्रह्म आब' सना गुड नाइट सुइट ड्रिम्स लेखा फरायनोसै आब' बाय बाय दासो फार्स्ट टाइम सोरखौबा लेखा फरायनोसै होननाय खोनादों मोजाङै फरायदे आगै दे Ismadan, you miss my message. I'm so sorry because I was sleepy. I'm so sleepy. কচু দেখিয়া কি খবৰ মোৰ বহুত ভাল কচু দেখিয়া খাবলৈ মন হৈছে দেখিয়া শাক আৰু কচু কিনো নাম আপোনাৰ মৰিনাল मुसुबतारी জাষ্ট जकिं खालामदों आब' सरि आब' नोंनि भिडिअ नायबाय थायो अके थैंक यू कचु देखिया মই सब দিলো দেই বেক কৰিবা অকে थैंक यू सुमन बी थफिराम बसुमतारी एन सुमन बी आब' बोरैबा जायो बाय चान्स काटार थांनाय जायोबा लोगो हमनो हागोन ना आब' आं बिराद फाग्ला ब्लगिंआव अके आगै मानो लोगो हमनो हाया जानो लोगो हमनो हागोन दे Yash Sharma, you look very beautiful in this dress. Just looking like you. Wow. Just looking like you. Wow. Thank you. ये डायलॉग बहुत फेमस हो चुका है ना यश शर्मा जस्ट लुकिंग लाइक सो आई थिंक मुझे जाना होगा सब जा चुके हैं दोननोसैदां ना बिराद उन्दुनो ओंखारबाय ओरैबायदि उन्दुनो ओंखारबाय माने हाला मेगना गोजा जाजोब्बाय देबजित बर' ककति Are you Chinese? Of course not. I'm Indian. I'm not Chinese. उन्दुनोसैदां ने आगैमोन कचु देखिया মই क'क्राझाৰৰ হয় थैंक यू सो माच কোৱাৰ কাৰণে বাট আপোনাৰ নামটো বহুত ভাল লাগিছে কচু দেখিয়া দেৱজিত বড়ো কাকতি which state Assam কচু দেখিয়া Diman Basumatari, I don't care viral video. I like only good content and good behavior. Okay, thank you so much again. Rajesh Gurung. Hi dear. Hi Gurung, how are you? Madam, I teach free submissive since 2021 by only classes.
That's how I know about color and different type of toys. Okay. Deposit Borkakoti. Are you Assamese? No, I am Bodo girl. Nitumoni Deimari Abo Ma khobor ang jobor mojang agei खोन्थालाय नोंनि खबरखौ खसु देखिया বা আপোনাৰ ঘৰ ক'ত নো মোৰ ঘৰটো চিৰাং ডিষ্ট্ৰিক্টতে আকৌ সাইড ৰাখিম ন বহুত টোপনি আহিছে মোৰ নাজানো কি হৈছে মোৰ আজি মানে হঠাৎকে টোপনি আহিছে কাৰণ মই ন কি বোলে মই ডিউটিত গৈছিলো ডিউটিৰ পৰা আহি পেলাই মই লাইভ ভিডিঅ' আহিলো আৰু Rajesh Guru, I am fine. And you beautiful? I am also very fine. Thank you so much. I think मुझे जाना होगा उन्दुनो ओंखारनाया पागला बायदि जाजोब्बाय मेगना दिमान बसुमतारी it's okay abo it's rainy no मा होनदों आगै Devojit Basumatari I am from Assam but I stay in Punjab अच्छा Dil Ponglo so beautiful I like Boro girl thank you so much thank you So rise hokol थांनोसै नामा ना दोननोसै कमेन्टबो हरनो गोसो गैला दिनै बिराद उन्दुनो ओंखारबाय जो मेरी लाइव वीडियो में आज ज्वाइन किए हो और सब्सक्राइब नहीं किया है प्लीज़ सब्सक्राइब कीजिए फॉलो कीजिए ताकि मैं जब भी लाइव वीडियो आऊँ या फिर वीडियो अपलोड करूँ आप लोग मेरी नोटिफिकेशन ज़रूर मिले Rajesh Guru, wait for few minutes na, please. I'm so sleepy. Isk Madan, come when you finish breakfast. Huh? Come when you finish breakfast. How come? Night ko breakfast कौन खा सकते हैं? Rajesh Guru, I'm coming just. Okay. Deposit Borka Koti, please speak Assamese. Okay. Apuni kole mo komo khomiyat. Dil Ponglo, you welcome Boro girl. Thank you. Dimang Basmatari I am stop here. Why? Rajesh Guru, your good name, please. My name is Rosita. Deposit Borkakoti. Your Assamese is so beautiful and thank you. Isk madam, any single girl in your mind for me? I cannot say about that. How can I offer someone for you? क्या करूँ कमेंट तो आ नहीं रहा मुझे सोना पड़ेगा ऐसा लग रहा है मुझे Alongbar Brahmo so beautiful Aporo Sita Suna thank you Madan Dota Asa moi bhat khai asu ki sabji ni khai asa no Devojit ka Borka Koti are you Christian religion yes Nitumoni Deimari I am from Udalguri Abo angbo mojang no dong and good night Abo good night agai Rajesh Guru oh so beautiful full name Rosita thank you Makjo Momin hello Milo guys hello Milo Momin mai daginga mai khobor miu khringa ma mis hajok ma Ajay Jogal to pikni sujaya huh to pikni sujaya ma hadam bujeke madan dutta kalike bozar ahiba মই যেতিয়াই লাইভ ভিডিঅ'টোত আহোঁ ইণ্ডিয়াৰ 8টা বজাৰ পিছত আহোঁ সেইটো মনত ৰাখিবা হা যেতিয়াই মই লাইভ ভিডিঅ'টোত আহোঁ মানে ইণ্ডিয়াৰ টাইমৰ 8টাৰ পিছত আহোঁ Rajesh Guru so beautiful girl Asita I'm not Asita Makshon Moment Sajok Doma my bijako sa Deposit Borka Koti ভাত খালা নেকি আপুনি নাই খোৱা মই ভাত বনোৱাই নাই এতিয়া আমাৰ 7:42 হে হৈছে টাইম কিন্তু মোৰ বৰ টোপনি আহিছে কিয়নো ৰাতিপুৱা মই 4:30 উঠিছো 4:30 উঠি পেলাই ডিউটিত গৈ আহিলো ডিউটিত গৈ আহাৰ লগে লগে মই ইয়াতে লাইভ ভিডিঅ' আহিলো আৰু ঘৰত অকমান কথা পাতি পেলাই খবৰ খবৰ লৈ লাইভ ভিডিঅ' আহিলো Sikhang Boro, hi, ma khobor abo moja age Rajesh Guru. Are you Bengali beauty na? No, I'm Bodo beauty.
Mahavir Basumatari Abu oंखाम जायाखै आगै Mark Johnson Mono, where are you? Where from Doma? No, I'm from Assam. Deposit Porkakoti Apuni Etia Kot Thaka. Moi Kataro Takubele country. Someone be Abo, I have been subscribe you before watching your live because I get shocking when I check your YouTube profile. What you are now in Qatar as the air hostess. Yeah, thank you so much for subscribing Suman B, Pasumatar B, Suman B. But I'm not air hostess. I just work as a ground service in the airport. Thank you. Magzon Momin. I love from Meghalaya. Hi Momin. I want to visit Meghalaya. That's my lovely place. I really want to go. Makroshan Momin Tamato Bijako Wakpen. Wakben angni favorite day. Wakben angni favorite. Madan Dota. Okay, tomar live loy. But hi room. Okay. Rajesh Kurung, where are you? Beautiful. I'm in my room right now. Deposit Borka Koti. Apuni air hostess niki. Moi air hostess no homo ground hostess. Madam Dota, tomar bahut bhal lagil. Thank you so much. Bostrang de Mari MB बिनायखौ SMS खौनो रिप्लाइबो खालामलायाखै आब'आ आं नुसनाखैदां आगै नङाबा आं बयनिखौबो रिप्लाइ होगासिनो MB हरनो हाया आगै मानो होनोबा जोंनाव काटारनि फैसासो थायो काटारनि रियाल्स थायो ओमफ्राय बेखौ आं मारै हरगोन देलाय नोंनि MB खोन्थालाय deposit Borkakoti I see you yes thank you deposit Borkakoti I see you in airport I see you in airport. Which airport? Rajesh Kurung, beautiful girl. Please, can you start? Can you start? Yes. What should I start? Beautiful place. कहाँ से हो? मैं आसाम से हूँ. Makjoshan Momin. Comments quickly read. I'm so sleepy. Cannot see anything now. Madam, please keep it mind. Okay. Rajesh Gurung, yeah, which country? India. Okay, right now I am in different country, Gulf country, Middle East country. Magjoshan Momin, by the Githimni. Vikas Gogoi, hello Q, thank you. Deposit Borkokoti, I am going to Qatar few days. Okay, you are always welcome. Rimon Saikia, Assam kahan se? Chirang district se, Bodoland se. Makchon Momin, I am Christian. Yeah, even me. Deposit Borkokoti, which flight is best and comfortable? Of course, Qatar Airline. Suman V. Abo, when I will go to Qatar, how to get in touch with you? I mean, any idea like Facebook, Insta, and chat it? Okay. So, you can text me in the Facebook. My Facebook ID name is Rosita Champramary. Okay, you can text me in the Facebook, Rosita Champramary. Even the Instagram is Rosita Champramary. Mahavir Basumatari, ang hornanay hanay MB nango ba Bostrang Dimari. Rajesh Gurung, can you stand up please? No, I will not. Rimon Saikya, Ohomia noko? Mo Ohomia ko, kobo paru moi. Madan Dota, good night, my love, dear, sweet dream, good night. Because Gogoi, hello, Ghor, Kot Tomar, more Ghor to Sirang district God. Isk Madan, thank you, dear, welcome. Vinoy Saikya, Assamese जानते हो हाँ बिल्कुल मैं असम की लड़की हूँ मुझे सब भाषा आती है नॉर्थ ईस्ट की थोड़ा Deposit Borkakoti, please see you balcony view. Balcony? No, I do not have balcony. I have only window. And there is some grasses and some flowers outside of my room. Rajesh Gurung, oh, Shirang district. I am just Arunachal Pashigat. Okay.
দিল ফংলো বড়ো ছোৱালী ইমান সুন্দৰ হৈ আছে থেংক ইউ বড়ো সুন্দৰী গোটেই সুন্দৰ দেখোন বিকাশ গগৈ ভাত খালানে তুমি নাই খোৱা মোৰ ভাত বনোৱাই নাই এতিয়াই ভাতটো বনাম বুলি ভাবিছোঁ মানে নাই মই 11টা বজাত ৰাতিত বনাম ভাত এতিয়াই নবনাম ভাতটো মই মাকচন মমিন কমেন্টস চেক ফুল সাপোর্ট খাজকনি জাঙ্গি দে সোনা থ্যাংক ইউ মথিলা দে মথিলা आङा आंनि फ्रेंडखौ मेसेज खागोन र' जम्बी तू खाना खाई क्या नहीं खाई तो मैं बना के रखूंगी जल्दी रिप्लाई करना जुबल नर्जारी हाय आंहा दासो आयो वेलकाम राजेश गुरुं एयर हस्टेस so beautiful which flight Qatar Airline Ish Madan, you are beautiful from inside. That's why you are beautiful by natural and face. Yeah, thank you so much. Magjan Momin, angni video night tabo. Ah, nabi video donga. Okay. Because gogoi. Okole thakani tumi okole mur roomot moi okole aru mur eta flatmate ase. আংকুৰ গগৈ কি খবৰ মই ভালে আছো তোমাৰ কোৱাচোন কি খবৰ বিমন সাইকিয়া ঘৰত কোন আছে তোমাৰ কোনো নাই এতিয়া মোৰ মা আৰু দেউতা মেকচনছৰ মমিন আংলি ভিডিঅ' নাই অ'কে মমিন বিকাশ গগৈ ধীৰাজ বড়ো অ'কে বাই ৰাজেশ গুৰুং ইউ ব্লেক ড্ৰেছ so beautiful thank you so much Nikas never how many times done never done thank you Rajesh Gurung air hostess my favorite thank you Ankur Gogoi Asude Bal Bear Mazod okay Rimon Saikia kiba payasa mane kino pamaru Ankur Gogoi tumak moza lagise ba thank you so much bhai Mrinal Basumatari abo housekeeping ni job for मोनगोन माने बेयाव to years ni experience दङ आंनाव 2 years नि experience आं आगोलबो खोन्थादोंमोन आगोलनि लाइभ भिडिअआवबो बेयाव हाउसकीपिं नि जब हायार खालामग्राफ्रा बेलेग मानो होनबा बिसोरो डाइरेक्ट काटार एयारलाइन नि स्टाफ नङा जायफोरखौ हाउसकीपिं नि स्टाफ बानायनानै लाबोदो बिसोरो आन्डार कन्ट्राक्ट बा बेलेग कम्पानि FMM कम्पानि होनो इसोरखौ FMM कम्पानि लिंक कम्पानि होनो स' बिसोरसो हाउसकीपिं स्टाफफोरखौ माने लानानै फैयो बिथांमोना बिसोरनि आन्डाराव खामानि मावो काटार एयारलाइना बे कम्पानिनि नामावहाय बिसोरनि नामावहाय सेलारिखौ हरो कम्पानियाव नाथाय कम्पानियासो बिसोरखौ सेलारिखौ बुजायो बिसोरखौ होनो माने कम्पानि स्टाफ आरोना इसोरो माने काटार एयारलाइननि डाइरेक्ट स्टाफ नङा स' बेफोरबायदि माने गुबुन कम्पानिफ्रासो माने हायार खालामनानै लाबोयो आरोना इसोरखौहाय ओंखायनो ओमफ्राय आं शियर नङा मानो होनबा काटार एयारलाइननिफ्राय डाइरेक्ट हायार खालामनायबा बेलेग खोथामोन बे बेलेग कम्पानियासो लाबोयो माने बिसिनाव बेसेबां स्टाफ खम जानानै दं बेसेबां स्टाफ नांबावगौ बे गासिबो बिसिनि दायथ' जोंनि एयारलाइना सब माने साफाल' नांगौ बिसोरो जेरैखि खालामनानै साफा खालामा मानो जोंनो खालि क्लिनल' नांगौ आरो बिदि Golno code comment kita deposit borka koti you are so beautiful thank you so much dil fonglo ma khalambai jirana dongo makson momin comments name poriboda name porina manja de anga rimo sakya suli khini olop post kori lua soon please kyo karne কিবা হৈছে নেকি চুলি কিটা মোৰ বিকাশ গগৈ কি কৰা তুমি মই জব কৰো সুমন বি okay abo thanks for the id how sweet abo you are okay bye abo jam feeling sleepy tell me your lifetime so I can join while you come to live undunusai
Abo, bye. Love you, Didi. Good night. Good night again. Thank you so much for joining. Makjon Momin. Nara single ma. Hoy. Ankur Gogoi, তোমাৰ ঘৰত কোন কোন আছে? কোনো নাই, মোৰ মা আৰু দেউতা। ৰিমন সাইকিয়া, জব কৰি আছা নেকি? জব কৰি আছো। দেৱজিৎ বৰকাকতি, প্লিজ স্পীক ইয়ৰ এয়াৰ হোষ্টেজ ষ্টাইল লেংগুৱেজ। নাই নাই নাই, ইয়াতে কথা পাতি কিনো পাম। মাকজুচুন মমিন, নেক্সট টাইম গোৰং, বাই বাই, কামিং soon, please. Ona nangate. Okay. Thank you so much for joining, Momin. Thank you. Rajesh Gurung, Rosita Beauty, can you give me a WhatsApp number, please? No, I do not have WhatsApp number and I cannot share my number. Thank you. Beautiful place. Akka se ho aap? मैं कहाँ से हूँ? मैं आसाम से हूँ। Megjon Momin, I am now Tamil Nadu job. Okay, Momin. Ankur Gogoi, তুমি কি মানুহ হবা? মই বড়ো ছোৱালী। Beautiful place. असम कहाँ? असम में बोडोलैंड से हूँ। ৰিমন সাইকিয়া, গাহৰি খোৱা নে? নাই, মই গাহৰি খাই বহুত ভাল পাওঁ, সেইটো মোৰ ফেভৰেট হয়, কিন্তু ইয়াতে নাপায়, ইয়াতে পোৱা নাযায় সেই বস্তুটো। ঘৰত গ'লে बहुत খাম। दय बसुमतारी, हाय आब' खबर मारै दङ? मोजां आगै। थुलेश्वर बर', हाय आब' माब्रै दं? मोजां आगै। थुलेश्वर बर'आ दासो फैदों नै, आं थांलाय लांसै आगै, एसे बावलानो नुलामोन नों आंखौ। आबिन कामाल, বিমল সাইকিয়া, ড্ৰেছযোৰ ভাল লাগিছে বহুত চাওঁ। শুকুৰ এমডি, প্লিজ হোৱাটছআপ নাম চেণ্ড মি। আই কেনট চেণ্ড ইউ, থেংক ইউ। দেৱজিৎ মই, ইউ আৰ এয়াৰ হোষ্টেজ লেংগুৱেজ ইজ চ' বিউটিফুল, থেংক ইউ। ৰিমন সাইকিয়া, অলপ নাই, মই এতিয়া ৰাখিমেই, টোপনি আহিছে মোৰ। মকজুচুন মমিন, আঙাখা মৌচা, মই আগানা মানজাজক দে। ৰিমন সাইকিয়া, ক'ত আছা এতিয়া? মোৰ ৰুমতে আছোঁ। মকজুন মমিন অনলি, থেংক ইউ। চ' গাইজ, I think it's 10:25 in India, right? 10:25. थ' थांनोसै नामा आङो? बिराद उन्दुनो ओंखारबाय दायो। Makjon Momin, Angnaka मोजां। Thank you, आंनिबो मोजां। Brinal Bosmatari, okay आब' good night, उन्दुनोसै। आंहाबो फुङाव 7 थायावनो डिउटि थांनांगौ, उन्दुनोसै आब'। बारा मेगन मोदै खालामबाय थानांला, उन्दुदो। Okay आगै, thank you so much। ৰিমন সাইকিয়া, কোন জাগাত আছা? মই বেলেগ কাণ্ট্ৰিত আছোঁ। थुलेश्वर बर', गोबाव जाबाय, दिनैसो नुबाय दे आब'। गुड नाइट आगै। आं फैयाखैमोन, सप्तासे डिउटि दंमोन ना। माकजोशन ममिन, गार' स्पिक, ब्रकेन गार', राइट? माकजोशन ममिन, I like, thank you। महावीर बसुमतारी, गुड नाइट आब', गुड नाइट। राजेश गुरुङ, रसिता बिउटी, गुड नाइट, स्वीट ड्रिम्स। Because I am going night duty, late night, so when are you coming alive next time? Please share. I am coming your live. Okay, you are always welcome to my live video. Makjoshin moment, comments check. Okay, thank you. Metisar Nazari, abo angni नोंनि बैसोआ मा खालामनो लियाखै बैसोखौ? लाबारद' बसुमतारी, हाय हाउ आर इउ? I'm fine, thank you। ৰিমন সাইকিয়া, বিয়া হ'ল নেকি? নাই হোৱা, কিন্তু এতিয়া বহুত সোনকালে হ'ম আৰু বুলি ভাবিছোঁ আৰু। गुमैखौ फन खालामनि र'। दिल्ली फंबो, yes, 10:25, you so smile beautiful, thank you। ৰিমन সাইকিয়া, बिया हनेनो। उन्दुबाय नामा मानसिफ्रा? थिखासै फनखौनो।
Magician Momin, God bless you, my best friend. Thank you so much. God bless you too. उन्दुथ'नाङा दे र' 5 मिनिटल'सै नामासा उन्दुथ'नाङा र' Magician Namasa Bolwari Marak Maiko Misongi Angan Maiko Misongi Agana Maiko Misongi Agana नो आं बुजियाखैनो मा होनदों मिसंगिया मायो Maiko Misongi Agana Rajesh Gurung bye bye Good night Siri Siri Rai Jai Masi Good night Rimon Saikia Uthi Pale Dekhu Resun Rajiv Singh Rim Chaksoa Angni channel now Rim Chaksoa Okay Thank you Lakha crazy hi abosona hi Momin 모르가시 양 남 토킹가마 리팽 흔들 오 리플라이는 그냥 Thank you Momin Holy moly Bodo good night Latu village boy मोजां ना खबरा औ मोजां Holy moly Bodo सोर कल खालामखो उन्दुनोसै रायजोफोर उन्दुनो ओंखारबाय Biken Dhamal Hi sister where are you from I'm from India Assam Tuleshwar Boro তুমি কিন্তু বহুত ধুনিয়া আসামিজ কথা কব পাৰা নাইস তুমি বহুত ভাষা জানা ন ও জানো আৰু অলপ চলপ Biken Dhamal Hi sister Good night everyone उन्दुनो ओंखारबाय आं जिरसन बसुमतारी Hi आब' Hello नैहाय थाबथाबाय कल गुमै कल खालामदों गुमै DK vlog hello मा खबर मोजां Afshan को as update show जाओ तो Magician Momin welcome to my new channel Rim Chaksho Angni digital Gipa channel now You also welcome and thank you so much for inviting me to your channel DM Vodo Vlog Sir Hodeng Nangzeng Tuleshwar Boro okay Abo good night Abo Biken Deimari how old are you? Why do you want my age? Magician Momin Namengama how are you? I'm very fine thank you Anthony Nazari मा ओंख्रि जाखो जाथ'वाखै जिरसन बसुमतारी उन्दुनोसै नामा आब' औ उन्दुनोसै हलि मलि बड' बर' नङा गुमैया बर'सोथ' Magician Momin माइ साजक मा खाना खाया लिया साजक Magician Momin तेरी खुशी घरे रहा है क्या मेरे बस Yes Arjun aviation लानाय गाहाम जागोन नामा आब' औ नों जुदि एयारलाइनाव थांनो गोसोबा फैसा दङबा ला आगै नाथाय फैसा गैयाबा नों इंग्लिश गोरोंखाबा नोङो आरामसे थांनानै इन्टारभिउ अटेन्ड खालामहै दिनैबो इन्टारभिउ दंमोन गुवाहाटीयाव इन्डिग'नि नाथाय आनफर्चुनेटलि इन्डिग'आ मेलफोरखौ लाया हौवाफोरखौ लाया हिन्जावफोरखौल' लायो एयार इन्डिया हौवाफोर लायो गुबुन गुबुन एयारलाइनफ्रा हौवाफोरखौ लायो दे आगै
एन्टनि नार्जारि मा खबरब्रा एन्टनि नार्जारि बुहुद गोबावनि उनावसो आंखौ खबर लादों थैखोना थांखो खबरखौनो लायाखै दाख्लै न'आव थांबाबो खबरखौनो लायाखै एन्टनि नार्जारिया मा जाखो खबरखौनो लायाखै एन्टनि नार्जारि आंखौ मोजाङैनो दङ दायो आं नोंलाय बहा दं नामेश बलवारी माराग ओइ आमा सुना ओइ आमा सुना मैकजॉन मोमिन खाना नहीं नहीं खाया नहीं नहीं खाया जिरस बसुमतारी ओंख्रि आब' मा ओंख्रि सङाखैना आगै देबि बसुमतारी आब' मा ओंख्रि जाखो जाथ'वाखैलै आगै सङाखै नामसान बलवारी माराग 1 लाइक सुना थैंक यू मैकजॉन मोमिन ट्रांसलेशन करो ओके लाखा क्रेजी मानो नों कमेन्ट रिप्लाय होआबा आगै आं नुसनाखै खोमा सरि सान्तोष चांकमा केस हो बेबे मेथेखौ राजा लिगुवारी आब'लै दिनै खैथा फुजेनबाय जोंहा आखाइ थिफुलायबाय आयै आगै खोथिया फोजेनबाय जोंना फोनो मोनाखैनोहाय अखायानो गैयानो बहानिबा आगै नोङो मैकजॉन मोमेन्ट डोंट माइंड ओनलि जक इट्स ओके आई अंडरस्टैंड देबि बसुमतारी आब' दा नों थानाय जायगायाव खैथायाव मोनायो मोनाबाय 8टा जाबाय जोंनावबो मैकजॉन मोमेन्ट हा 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 बिग हा हा दिल फलং তুমি বিয়া কৰিছানে কৰা নাই মই কৰা নাই কিন্তু কৰিম এতিয়া বহুত জলদি সন্তোষ চাকমা तुम बोल रहा हूँ हाँ संतोष चाकमा धेमाजिनि आब' नों धेमाजिनि रंजालि गयारी अके अके आगै दे मोजां मोजां Vinaytia Chakma, how are you, sweetie? I'm very fine, thank you. Namesha Balwari Marak. Bisagipan Ama Ayo Bisagipa Arjun Aviation besi गोबाव टाइम लायो आब' कमप्लिट खालामनो बे मोनसे इनस्टिट्यूटनि खोथा आगै सोरनिबाया 3 months सोरनिबाया 6 months बिदि नाथाय 6 month बा नों 6 month लाजोबथारनांगौ बे नङा मास मोनसेसोनि उननिफ्रायनो बिसोरो नोंखौहाय इन्टारभिउ मारै लाहोनांगौ बिनि प्रिपेयार खालामनानै इन्टारभिउआव थिनहरजेनगोन आरो ना मानो होनबा इन्टारभिउथ' एनि टाइम थांनो हाखायो नालाय दिनै थांबा गाबोनबो थांफिननो हायो रेजेक्ट जाबाबो थांबाय थानो हायो बेयाव जेबो बादा गैया ओंखायनो थिनहरजेनो सोरनिबा जुदि भाग्यआ मोजांबा ट्रेनिं लाफुनायावनो जुदि सेलेक्ट जाबायबाथाय जाबाय आरो मोजां खोथा ना ओंखायनो प्लिज ए गर्ल Santosh Chakma, please your contact send me. I do not have Anthony Narsari neng angni comment reply kono hua angni video ang nungni video hua matho Anthony मासि गाज्रि थगायसुला Anthony आंखौ थगायदों आं हरो to comment reply नायसनबा हरो नायसनाबा हरा दे एबार आं नोंनि कमेन्टखौ नायसननानै हरगोन दे वेलकाम बैक एंटनी रंजाली गयारी मा ओंख्रि जाखो आब' ओंखामानो सङाखैलै आगै सुंदरम दास कोई एक गर्ल खोज दिया अच्छा आपको क्या लगता है मैं लड़की ढूंढने वालों में से हूँ मैं नहीं ढूंढूंगी किसी के लिए भी लड़की सुंदर दास संतोष चकमा आई प्रपोज यू but I reject you I denied your propose thank you Sundar Das कोई एक गर्ल नहीं मैं नहीं दूंगी Vinayati Chakma where are you from India Assam एखे खौनो हरबाय थायो एन्टनि नार्जारि नोंनि भिडिअआव अके एबारनिफ्राय आं हरगोन र' आं रिप्लाय हरगोन नामसा बलवार माराग ओइ आमा नामें आमा नारा आमा ओइ आई लव you too नामजोग दे नामजोग दोननोसै एन्टनि नार्जारि नों लेट फैबाय आं थांसै दोनसै मुझे बहुत नींद आ रही है दोस्तों आपको कैसे लड़का चाहिए नहीं मेरे लिए लड़का मैंने ढूंढ लिया है और मुझे नहीं चाहिए मेरे लिए ढूंढने का कोई ज़रूरत नहीं है अभी एक ही चाहिए ना कितना लड़का और ढूंढो एन्टनि नार्जारि आंनो मा लाबोनायमोन
नोंनो मानसिफोरनो जेखौ लांदों बेखौनो लांगोन सेम बुस्थु बयनोबो आं हौवाफोरनोहाय बुस्थु बायबाय थानो हायो आं बायनोनो रोङा हौवाफोरनि बुस्थुफोरखौ खालि आङो बे शर्ट्स ओमफ्राय टि सार्ट बेखौल'सो बायनानै लांनो रोंदों जेबोखौनो रोङा आं बायनोनो हौवाफोरनि बुस्थु रंजालि गयारि हाथाइजों लिपस्टिकजों जि समायदों आब' नोंखौ थेंक इउ आं डिउटियाव थांनायनि मेकआपखौनो बोखाराखै दाबो डिउटियाव थांनायाव जोंनि एकदम हेभि मेकआप खालामो ना सुंदर दास आप ऐसे मैरिज कर सकते हो डिउटियाव जोंनि मेकआपआ ओरैबायदि हेभि खालामो माने दाग थालाबो मोनसेबो नुवा स्टरखौबो खोबनो हायो मेकआपआदि मा बुस्थु बेखौ आं बेयाव फैनानैसो मिन्थिबाय मेकआपआदि मा बुस्थु दाग थानायखौबो खोबनो हालायलायनाय बुस्थु आरोना मेकआपआ थोस हारसिंनो फैनानै रोंबाय पार्लार सार्लार कर्स गैयाबाबो हारसिं रोंलाङो एयारलाइनाव जब मावबा जिरसन बसुमतारी आब' नोंसिनि न'आव सोर सोर दं आब' खोन्थानो हागोन ना हायो मानो हाया आगै आं अरायबो खिन्थायो बाबाजों मामिल' रावबो गैला दिपाक बर' हाय फ्रेन्ड मा खबर मोजां सुन्दराम दास आइ वान्ट टु मेरि विथ आइ डन्ट वान्ट इउ दे होमबा दोननोसै ने उन्दुनोसै रायजोफोर स' थेंक इउ स' माच एभ्रिवान फर जयनिं विथ मी दोननोसै आङो भिडिअखौहाय बे सोरबा मानसिफ्रा एखे कमेन्ट हरबाय थादों एन्टनि नार्जारि दे नेक्स्ट टाइम फैबा गाबोननो फैनो हागौ बोरैलाबा आं जेरावबो थांनाय जायाबा मानो होनोब्ला 3 days छुट्टी गाबोनबो फैनो हागौ आं गोसो जाबा नियमार बसुमतारी आब' दासो डिउटिनिफ्राय फैदों आं नोंनि लाइभ नायनो वेलकाम आगै वेलकाम आं थांनोसैसो आगै गाबोन फैफिननाय जाबा जइन जाबानो जाबाय दे एन्टनि नार्जारि वाव मालायसो सानबा गोजो डिउटि खालामदों मेगन मोदै फुंनि 4टायावनो सिखारनानै नोंहा मेगन सान ओंखारदों एन्टनि नार्जारि आङो सानबा गोजो डिउटि थांनानैसो साननै सुटि मोन्दों ओमफ्राय नाइट डिउटि नालाय ओमफ्राय माने सानथाम बायदि जाबाय आरो देबि बसुमतारी आब' नोंनि इयार्सआ बेसे इयार्सखौ सोंनाङालै आगै हौवाफोर थानायाव मानो बिदि सोङो नामेशा बलवारी माराग ओइ आमा गुड नाइट आमा बाय आमा गुड नाइट सुंदर दास आपकी कोई बहन नहीं सेटिंग करवा दीजिए नहीं मेरी बहन नहीं है कोई भी मैन ऑफ मेमे इट्स एंड एवरीवन time I was scrolling for the something else your live session unexpectedly come to my feed even thought I did not subscribe your channel YouTube is supporting you thank you Anthony Nazari Dede okay Dil Polong मैं तो आपसे शादी करूँगा ओके मैं नहीं करूँगी सुमन भी आब' गाज्रि कमेन्ट हरबा स्किप खालामना दोन डन्ट रिड देबजित बरकाकति I don't understand anything মই নিজৰ ভাষাত কৈ আছো ন ৰসুময় নাৰ্জাৰী হা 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 Namsan Balwari Marak I love you Nomoma bye bye Kona Noksink where are you from India Anthony Narzari Ang Thangbai okay Jirson Bosumutari bye Abo bye Anthony Narzari bye good night everyone those who are new in my YouTube channel please do subscribe my YouTube channel maybe tomorrow also I will be coming back for the live video please kindly do support and join it tomorrow also so दोननोसै होमबा ने गासैखौबो रायजोफोर जायफ्रा आंनि लाइभ भिडिअआव जइन जाबाय thank you so much everyone and good night everyone love you so much good night for joining for today thank you so much and good night love you good night see you tomorrow